हेल' लोगोफोर सोर सोर अनलाइन फैदोलाय गासिबो फैजोब लाइभआव सोर सोर अनलाइन दङ दिनैबो खालामलायनोसै लाइभ फैया बिराद गोबाव जाबायमोन दा सोर सोर अनलाइन दङ आंनि लाइभआव फैदो नटिफिकेसन थांदोंबा लोगोफोर सोर सोर अनलाइन दङ लाइभआव फैदो लोगोफोर आरो कमेन्ट खालामहर गावजों गाव प्रमसन खालामलायनोसैलाय दिनै लाइभ फैया गोबावानो जाबायमोन नेरसोन अफिसियेल ब्लग हेल' ब्र आं दासो सम मोन्दों आदसा आंबो दासो फैखादों नेरसोन अफिसियेल ब्लग ब्र आंबो लाइभ फैनाया फैदों आङो दा सोर सोर दङ मेसेज खालामनानै हरबानो जाबाय लाइभआव सोर सोर दङ मेसेज खालामहर लाइभखौ दासो स्टार्ट खालामखादों लोगोफोर सोरां ब्लक 10K हाइ ब्र हेल' ब्र गासिबो फैजोबदो लाइभआव प्रमसन खालामलायनोसैलाय दिनै गावजों गाव सापर्ट होलायसैलाय लाइभ फैया गोबावानो जाबायमोन दा जायफोर अनलाइन दङ लाइभआव फैबानो जाबाय लोगोफोर आरो लाइभखौ लाइक खालामनानै हो सोर सोर लाइभआव दङ लाइक खालामनानै हो लोगोफोर गावजों गाव प्रमसन खालामलायनोसै दिनैबो दे सोर सोर फैदों जोंना नै जुलिबि ब्लगआबो लाइभआव फैबाय थेंक इउ जुलिबि ब्लग आरो सोर सोर दङ कमेन्ट खालामहरबानो जाबाय रुनालि बाग्लारि मा खबरा दा लाइभ जालायबाय लाइभ फैलायबाय जोंहा दसे गावजों गाव प्रमसन खालामलायनो थाखाय आरो स्टन गेमिं ब्र'आबो फैबाय हेल' ब्र' हेल' रैसुमै मुसाहारि फ्रेन्डआ फैबाय लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ गासिखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो लाइभआव फैनायनि थाखाय दिनै गावजों गाव प्रमसन खालामलायनोसै दिनैबो सापर्ट होलायनोसै दा सोर सोर लाइभआव दङ कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो दसे नेथ'नोसै सोर सोर फैयो लोगोफोर लाइभखौ लाइक खालामनानै हो जोंहा अननानै सोरबाफोर लाइक खालामाखैबा लाइक खालामनानै होदो आरो लाइभआव सोर सोर दङ कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरो स्टन गेमिं साथाम खमायदों ब्र' आदसा आंनाबो खमायदों बेबायदिनो लोगोफोर होनबाबो खमायबाबो गावजों गाव प्रमसन खालामलायबाय थागोन खमायबाबो नागारलाया जोङो दा सोर सोर अनलाइन दङ आंनो कमेन्ट खालामना हरबानो जाबाय रुनालि बाग्लारि आदा आं दं लाइभआव अके थेंक इउ रुनालि बाग्लारि जुलि बि अफिसियेल वेलकाम कमेन्ट फोरमायनायनि थाखाय जुलि बि ब्लग थाबाय था प्रमसन खालामलायगोन दिनैबो इन्टारटेनमेन्ट बड' ब्लग हेल' आदा हेल' ब्र' हेल' लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ आरो सोर सोर फैयाखै लाइभआव फैजोबदो सेयार खालामनानै हो लाइभखौ आरो स्टन सोरबाफोर लाइक खालामाखैबा लाइक खालामनानै होदो लोगोफोर नेरसोन अफिसियेल ब्लग आंबो खमायदों ब्र' सानै जियानो जा खमायबाबो मानि सापर्ट होलायबाय थानांगोन आरोखि ना जोङो साबसक्राइबार लानो थाखाय गावजों गाव सापर्ट होलायदो दा दिनैबो प्रमसन खालामलायनोसै सासेबाबो सानैबाबो दा लाइभनिफ्राय थांनो नाङा जोंना मानसिफ्रा थांलाजोबबाय सोर सोर लाइभआव दङ बयबो फैजोबदो लोगोफोर लाइभआव सोर सोर दङ कमेन्ट खालामहरबानो जाबाय गासिबो आरो लाइभखौ लाइक खालामनानै हो सोरबाफोर लाइक खालामनो दंबा लाइक खालामनानै होदो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौबो साबसक्राइब खालामनानै होदो आंनिखौ बेबायदिनो बयबो गावजों गाव सापर्ट खालामलायनानै लानोसै
जुलिबि ब्लग आं दाखालि फोरमायनायनि थाखाय जा मोजां मोनदों थेंक इउ आंनि गोसो गोरबोनिफ्राय। माने बेबायदिनो आङो बयनिखौबो प्रमसन खालामखायो। जोङो खौसे जानांगोन होनबासो साबसक्राइबारखौ मोनगोन, जोङो गावजों गाव हेल्प मोनगोन। दा बांसिनानो फैयाखै माथो लाइभनि। दे बयबो हेल' टाइप खालाम, खनसे चेनेल प्रमसन खालामलायनोसै। लाइभआव सोर सोर दङ हेल' टाइप खालामदो दे। जोंना साथामल'सै नामा, थांला जोब्बाय नामा मानसिफ्रा सोरबा सोरबा। सोर सोर लाइभआव दङ खनसे हेल' टाइप खालाम गासिबो। आरेस्टन गेमिं ब्र'आ दङ लाइभआव, गासिबो टाइप खालाम दे, हेल' टाइप खालाम। अनलाइन सोर सोर अनलाइन दङ। रैसुमै मुसाहारि फ्रेन्डआबो दङ लाइभआव। सोर सोर दङ हेल' टाइप खालामनानै होबानो जाबाय। साथामल' माबादों। सोरबाफोर गोदान दंब्लाबो खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। गोदान गोजाम गासैनिखौबो प्रमसन खालामजोबगोन। दा आङो फार्स्टआवनो आरेस्टन गेमिंनि चेनेलखौ भिजिट खालामनानै नायनोसै। दा जायफोर आरेस्टन गेमिं ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामाखै, सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। आं दा बिनि लिंकखौ डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनसै। ब्र'आथ' आंजों अलरेडि फ्रेन्डखा। दा जायफोर फ्रेन्ड गैया, फ्रेन्ड जाबानो जाबाय। दा आङो बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै होबाय। दा आंनि लाइभआव जेसेबांनाखि दङ ब्र'खौ सापर्ट खालामनानै फैदो, आरो जायफोर सापर्ट खालामदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। दा 37 साबसक्राइबार दङ टटेल, आरो 16 भिडिअ'। दा जायफोर सापर्ट खालामदों, सापर्ट खालामनानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। आरेस्टन गेमिं ब्र'नि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै, सापर्ट खालामनानै फैदो, आरो जाय सापर्ट खालामदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों। गोदानै फैदोंबा कमेन्ट खालाम लोगोफोर, आरो चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै हो। लाइभखौ लाइक खालाम, हायोबा लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों आरेस्टन गेमिं। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। 37निफ्राय 38 साबसक्राइबार, अनलि सासेल' मोननो हादों दाबो, आरेस्टन गेमिं ब्र'आ। दा जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखाबाय। आरो जाय सापर्ट खालामदों आंनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय। सारन्थाइ जोबोद मोजां ब्र'। सारन्थाइ ब्र' दा चेनेल प्रमसन खालामदों। दा सोर चेनेल प्रमसन खालामजानो लुगैदों लाइभआव थाबाय थाबानो जाबाय। लाइभनिफ्राय जेरावबो थांनो नाङा। दा चेनेल प्रमसन खालामनाया सोलिगासिनो। दा रुनालि बाग्लारिया खालामनानै फैबाय, आरो सोर सोर खालामाखै खालामदों आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। रैसुमै मुसाहारिया खालामखानायसो आरेस्टन गेमिंखौ। आंबो खालामबाय। जोंना नै जुलिना ब्लग, रैसुमै मुसाहारि आरो रुनालि बाग्लारि, बिसोर साथामाल' खालामदों। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो दे। दा टटेल 39 साबसक्राइबार मोननो हाबाय। आरो आं बेखौनो बार नोंथांनि गेजेराव रावबो आनसाबस्क्राइब खालामनाङा। सोरबाफोर आनसाबस्क्राइब बानायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लाफिनबानो जाबाय। आरो आनसाबस्क्राइब बानायफ्लांदोंबा साबस्क्राइब खालामनानै लाफिन। आरो भिडिअ आपल'ड होयोब्ला भिडिअखौ नायनानै मोजां कमेन्ट हर, आरो गावजों गाव मोजाङै साबस्क्राइब लालायबानो जाबाय लोगोफोर। दा जायफोर आंनि चेनेलखौबो जायफोर साबस्क्राइब खालामनो बावलांदों, साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। दा जोंना आं डिसक्रिपसनाव लिंक होदों। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो आरेस्टन गेमिं इउटुब चेनेलखौ। टटेल बेसेबां साबस्क्राइब मोननो हाखो? 39। दा बांसिनानो लोगो गोजाजोब, बेनिखायनो साबस्क्राइबारा बारायाखै जानांगौ। दानिया आङो रैसुमै मुसाहारि फ्रेन्डनि चेनेलखौ भिजिट खालामनानै नायनोसै। रैसुमै मुसाहारिया आंनि इउटुब चेनेलाव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। इन्टारटेनमेन्ट ब्लग, हेल' ब्र' हेल'। लाइभ प्रमसन खालामजानो गोसो दङब्ला लाइभआव थाबाय था, लाइभखौ लाइक खालामनानै हो। लोगोफोर बयनिखौबो प्रमसन खालामगोन। सारन्थाइ माथो थायानो आनसाबस्क्राइब जायो बिदिया। जानाया जायो लोगोफोर। आनसाबस्क्राइबा माने बाराद्राय खालामलायो।
कमेन्टनि गेजेरजों बारा साबस्क्राइब लायोबा आनसाबस्क्राइब जायो। जियानो जा होनबाबो सासेमोन सानैमोन थेवबाबो सापर्ट होलांसै ना मा होनो लोगोफोर? दा आङो गोदान चेनेल लिंक होनोसै, जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा रैसुमै मुसाहारि फ्रेन्डनि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय फ्रेन्डनि चेनेलखौ। चेनेलनि मुङानो जाहैबाय रैसुमै मुसाहारि। आरो जायफोर सापर्ट खालामदों आंनो कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। दा टटेल 708 साबस्क्राइबार जानानै दङ आरो 17 भिडिअ आरो टटेल 708 साबस्क्राइबार जानानै दङ। दा जायफोर सापर्ट खालामदों आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा लाइभआव सोर सोर दङ सापर्ट खालामनानै फैदो, कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। आरो आं सापर्ट खालामबायबा आं खालामबाय बेबायदि कमेन्ट लिरना हरबानो जाबाय। दा चेक खालामनानै नायजोबदो लाइभआव सोर सोर दङ। आरो जायफोर सापर्ट खालामदों आंनो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। आरो सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला लाइभखौ लाइक खालामनानै हो। आरएस डन गेमिं ब्र'आ जोंना खालामनानै फैबाय आरो खालामनानै लाखानायसो। आदसा खालामनानै लाखानाय बेयो सिगाङावनो। जायफोर खालामाखै खालामनानै फैदो लोगोफोर, सापर्ट होलायदो गावजों गाव। दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों, जायफोर सापर्ट होआखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। सारन्थाइ खालामबाय बिनिखौ सिगाङावनो। आदसा जोंना सारन्थाइ ब्र'आ खालामनानै फैबाय। दा जायफोर खालामाखै खालामनानै फैदो लोगोफोर। दा आं डिसक्रिपसनाव लिंक होखादों अलरेडि। दा टटेल बेसेबां साबस्क्राइबार मोननो हाखो दाबो माथो सासेबो बारायाखै। रैसुमै मुसाहारिया वाइटि स्टुडिअ'आव थांनानै चेक खालामनानै नायहैया आरो आंनो खोन्थाहर। जुलिबि ब्लगाबो खालामनानै फैबाय। आं बारायनायखौनो नुवाखै माथो फ्रेन्ड। सारन्थाइ खालामखाबाय बिनिखौ सिगाङावनो। आदसा सोर सोर खालामाखै खालामनानै फैदो दे। नै बारायनायखौनो नुनो मोनदों। सानै बारायबाय। दा आं डिसक्रिपसनाव अलरेडि लिंक होनानै दोनखादों। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। नेरसोन अफिसियेल ब्लग खालामखानायसो। आदसा बय PB777 आदा आं दासो अके। थेंक इउ बय PB777 लाइभआव फैनायनि थाखाय। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों आरो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। रुनालि बाग्लारि खालामखानाय। आदसा खालामखानायबाबो चेक खालामनायजोब गासिबो। सोरनाबा आनसाबस्क्राइब जायोब्ला साबस्क्राइब खालामनानै लाफिन। टटेल 709 साबस्क्राइबारल' जानानै दङ। मिक्स भिडिअ निउ साबस्क्राइबार ब्रादार। थेंक इउ मिक्स भिडिअ ब्र'। आंनि लाइभआव फैनायनि थाखाय आरो आंखौ सापर्ट खालामनायनि थाखाय। दा जोंना प्रमसन सोलिदों, चेनेल प्रमसन। दा नोंथाङाबो जुदि खालामजानो लुगैदोंबा लाइभआव थाबाय थाबानो जाबाय। लाइभनिफ्राय थांनो नाङा आरो लाइभखौ आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लाइभखौ लाइक खालामनानै फैदो। नेरसोन अफिसियेल ब्लग खालामखानायसो। अके जायफोर खालामाखै खालामनानै फैदो। रैसुमै मुसाहारि जाय खालामनो कमेन्ट हरना दोन। रैसुमै मुसाहारिनि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामदों कमेन्ट खालामनानै फैबानो जाबाय बिथांनि भिडिअ'आव। आरो रेंकु रामसियारि आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ ब्र'। लाइभखौ लाइक खालामनानै हो। आं दानिया गोदान लिंक होनानै होफिनसै। इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड स्टेटास। हेल' आदै। आदसा इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड स्टेटास। दा इन्टारटेनमेन्ट वार्ल्ड
जानाय नङा, बियो सोरनिबा माबासो जागोन। दा आंनि लाइभआव फैनाय जियानो जा, आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ ब्र'। दा मिक्स भिडिअ हेल्प मि ब्रादार। आं रिंखां क्रेसन मानोना आंनि चेनेल प्रब्लेम जाबाय ब्र'। आदसा मा प्रब्लेम जाखो ब्र'आ एसे खोन्थाहरदो कमेन्टआव। जुलि बि ब्लग गोदानै होबावदो सानै फैनायनि। आदसा आं होगोन, होबाय थागोन दे। आरो सापर्ट खालामनानै होबानो जाबाय चेनेलखौ। जायफोर लाइक खालामाखै लाइक खालामनानै हो। मिजिं डिएक्रेसन मा खालामदों ब्र'? लाइभ होगासिनो ब्र'मोन, सापर्ट गावजों गाव। फेक आरियान कड। दा आङो गोदान लिंक होनोसै लोगोफोर। मा होनो, आङो दा फार्स्टनिफ्राय लानानै गोदान लिंक होफिनसै। MLN बर'। हाय ब्र', हेल' ब्र', लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। MLN बर', आंहा दासो जয়েन जानो मोनदों ब्र'। बारा गोबाव जायाखै लाइभआव फैनाया। दा लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। आरो लाइभखौ लाइक खालामनानै हो लोगोफोर। बिलिना स्वर्गियारि, हाय बिलिना स्वर्गियारि। दा लाइभनिफ्राय थांनो नाङा, चेनेल प्रम'सन खालामनो दङब्ला। दा बयनिखौबो चेनेल प्रम'सन खालामगोन आं। दा जुलिबि ब्लग इउटुब चेनेलखौ भिजिट खालामबाय। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै हो। दा आङो गोदान लिंक होनानै दोनदों। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। चेनेलनि मुङानो जाहैबाय जुलिबि ब्लग। 29 साबस्क्राइबार दङ टटेल। दा जायफोर सापर्ट खालामदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। आरेस्टन गेमिं, बिलिना दासो नोंना होनो। आं दा जुलिबि ब्लग इउटुब चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। दा आं डिसक्रिपसनाव गोदान लिंक होनानै दोनदों। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो जुलिबि ब्लग इउटुब चेनेलखौ। कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा सोर सोर सापर्ट खालामदों आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर लोगोफोर। कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो जायफोर सापर्ट खालामदों। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं दा आरेस्टन गेमिं आंना खालामखानायसो दाखालिनो। आदसा खालामखानायसो। सोर सोर खालामाखै खालामनानै फैदो। अरुनालि बाग्लारियाबो खालामबाय। आरो नेरसोन अफिसियेल ब्लग रैसुमैनिखौ खालामबाय। आदसा रैसुमैनिखौ खालामनानै फैबाय जोंना। नेरसोन अफिसियेल खालामनानै फैदो। दा 31 साबस्क्राइबार जानो 29 30 31 सानैल' बारायदों दाबो। 29 मोन बेना टटेल। दा 31 साबस्क्राइबार मोननो हाबाय फ्रेन्डआ। आरो जायफोर सापर्ट खालामनांगौ दंबावो सापर्ट खालामनानै फैदो। आं डिसक्रिपसनाव अलरेडि होनानै दोनखादों। दा जोंना बिलिना स्वर्गियारि, ओं आंहा दासो अके। आंबो लाइभआव फैनाया बारा गोबाव जायाखै। जे बड' स्टेटास, हाय ब्र' जे बड' स्टेटास, आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। आरो बर'नि दावहारु ब्र', दा बर'नि दावहारु ब्र'आबो आंनि लाइभआव दंफैयो माथो। थेंक इउ बर'नि दावहारु ब्र'। दा लाइभआव फैनाया बारा गोबाव जायाखै, आंबो दासो फैदों। हेल' गुड इभिनिं। लाइभआव फैबा वाट्स टाइम बारायोना बाराया ब्र'? वाट्स टाइमा बारायो ब्र'। मोजां लाइभ फैयोबा वाट्स टाइमा बारायो। माखासे एप्सफोरनि आरो माखासे दस्रा माबाफोरनि थाखाय प्रम'सन खालामनो थाखाय जुदि नोङो लाइभ फैयोब्ला बिनि वाट्स टाइमा बारायनाय नङा। लाइभआव फैनायनिबो माखासे रुलफोर थायो। इउटुबाव बिराद रुल दङ। दा नोङो अबेबा बुस्थुखौ प्रम'सन बा प्रडाक्टफोरनि
थाखाय लाइभ फैयोबा बिनि वाट्स टाइमा बारायनाय जानाय नङा बेबायदि। देबा सरगियारि हाय हेल' देबा सरगियारि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। दा गावजों गाव जोंहा प्रम'सन खालामलायनाय सोलिगासिनो। दा जायफोर प्रम'सन खालामजानो लुगैयो लाइभआव थाबाय थाबानो जाबाय। बयनिखौबो साफा साफा प्रम'सन खालामनानै होलायगोन। बय PB777 आं होबाय अके थेंक इउ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों आरो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। टेक्न' बर' हेल' ब्र' हेल' टेक्न' बर' लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। सोर सोर फैयाखै लाइभआव फैबानो जाबाय गासिबो सापर्ट होलायनोसै बयबो। नेरसोन अफिसियेल ब्लग जुलि बे ब्लगखौ खालामबाय अके नेरसोन ब्लगा खालामनानै फैबाय जोंना। मिक्स भिडिअ खालामबाय सापर्ट ब्र' अके थेंक इउ। रिंखां क्रेसन ब्र'आ मानि चेनेल गोदान आरोखि ना। मा प्रब्लेम जादों ब्र' अननानै कमेन्टआव खोन्थाहर नोंथांनि चेनेला। बर'नि दावहारु नंगौना आंना बारायाब्रा मारैथाय। आदसा बर'नि दावहारु ब्र' नोङो वाट्स टाइमखौ चेक खालामनानै नाय। बे इउटुब YT स्टुडिअ मोनसे इउटुब स्टुडिअनियाव नायालासिनो नोङो डाइरेक्ट माबायाव चेक खालामनानै नायनो हागोन। डिसटप साइट बे माबायाव थांनानै बेयाव चेक खालामनानै नाय बिनि वाट्स टाइमासो काउन्ट जायो। क्रम ब्राउजाराव थांनानै नोङो YT स्टुडिअखौ अपेन खालामहै डेस्कटप मदाव। दा बेयाव थांनानै नोंना बेयाव नुहैजोबखायो जोंना साबसक्राइबार टटेल वाट्स टाइमा बेसेबां जाखो। NB गोसोबायदि अफिसियेल हाय गुड इभिनिं ब्र' NB गोसोबायदि अफिसियेल फ्रेन्ड मिलन बर' बयबो सापर्ट खालामलायदो गावजों गाव हेल्प खालाम अके। बयबो हेल्प खालामलायखायो। दा जायफोर हेल्प खालामजानो लुगैदों लाइभआव थाबाय थाबानो जाबाय। आं दा चेनेल गोदान होनोसै आरबि बड' अफिसियेल हाय ब्र' मा खबर। लाइभ सोलिगासिनो आरबि बड' अफिसियेल ब्र'। दा सिगांनि बायदि जोंहा सापर्ट होलायसैलाय ना मा होनो। बय PB777 इउटुबाव बोना नायब्र' अके आं इउटुबाव दे आं दानि होनोसै। दा सोर सोर अनलाइन दङ दे खनसे बयबो हाय बा हेल' टाइप खालामनानै हर। लाइभआव सोर सोर दङ खनसे हेल' टाइप खालामहर गासिबो। बयबो खालामजोब दे बयबो हेल' टाइप खालाम। जुलिबि ब्लग आंना दा 4+ फैदेरबाय अके बेबायदिनो सासेयानो जा सानैयानो जा प्रम'सन खालामलायबाय थागोन लोगोफोर। दा लाइभनिफ्राय थांनो नाङा। जेसेबांनाखि जोङो लाइभआव ज' जागोन एसेबांनाखि जोंना साबसक्राइबारा एसेबाबो बारायगोन। बेखौ आंबो माने सापर्ट खालामगोन आङो बयनिबो चेनेलाव। ओंखायनो जोङो लाइभआव जेसेबांनाखि इउटुब क्रियेटर फिसा फिसा दङ जेसेबां हायो एसेबांनो ज' जानांगौ। रावबो थांलायनो नाङा। सासेमोन सानैमोन जोङो ज' जालायनानै खौसे जालायनानै जोङो साबसक्राइबारखौ राननानै लानो हायो आरामसे गावजों गाव। दा बर'नि दावहारुआ मा लिरदों नोंगौ अखनब्ला नायनानै हायो आं बारायनायखौ नुवा मारैथाय भिउबो फैला माथो आंना। बर'नि दावहारु ब्र' मा होनो जोंना माने बे इउटुब स्टुडिअनि वाट्स टाइमा माबायाव गोबावजोंसो साननै सानथामनि उनावसो काउन्ट जाहैयो। बै डिसटप साइट मदाव मोनसे जोंना बै माबायाव क्रम ब्राउजाराव थांनानै मोनसे डेस्कटप साइटखौ अन खालामोब्ला बिनि वाट्स टाइमासो कारेक्ट जायो। नैबेनिया कारेक्ट जाया। दा जुदि नोंना नैबाय बारा फैयोबा बै खम जागोन। बेयो दसे माने साननै सानथामसोनि उनावसो जोंना वाट्स टाइमा प्लास जानानै थाहैयो बैहाय। दा जोङो बैनि वाट्स टाइमखौसो लानो हायो। डिसटप साइटनि वाट्स टाइमासो जोंना जाहैयो। दा आङो गोदान लिंक होनोसै लोगोफोर। दा जायफोर लाइक खालामनानै होबानो जाबाय। दा आङो नेरसोन ब्लग अफिस दा जायफोर सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ
दा आङो गोदान लिंक होनानै दोनदों। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो आरो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा जायफोर लाइभआव दङ लाइक खालामनानै हो। लोगोफोर लाइकखौ खम मोनथारदों आङो। लाइक खालामनानै हो। बयबो गावजों गाव सापर्ट खालाम। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दङ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। रैसुमै मुसाहारि नेरसोन अफिसियेलखौ खालामबाय आंबो अके रैसुमै मुसाहारि थेंक इउ। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। बर'नि दावहारु भिडिअ'खौनो होनो बाबाय आं। मानि सायाव भिडिअ' लाबोयोब्ला मोजां जागोन ब्र' अन्नानै खोन्थादो। ब्र' बियो नोंनि सायाव सोनारो। नोङो निउस नोंथ' दासान्दि निउस भिडिअ' लाबोयोना नोङो निउस भिडिअ'खौ एसे बै माबाफोरखौ फल' खालाम। जोंनि बर' इउटुबारफोरनि जोंना गिदिर गिदिर निउस चेनेल दंना बेफोरखौ एसे फल' खालामदो। आरो बिसोर मा टाइपनि बुङो मा टाइपनि भिडिअ' खालामो एसे फल' खालामनानै नोंथाङा भिडिअ' बानायबानो जाबाय। माने नोंनि बुंनाय स्टाइल आरो नोंनि माने निउस कालेकसन खालामनाय एसे मोजाङै भिउवारफोरनि सायाव एसे मोजाङै आपग्रेड खालामलांबानो जाबाय। होनबा नोंथांना अट'मेटिक भिउ फैगोन लासैनो। माने जोंना मेन माबाया जाहैबाय भिउवारफोरनि सायावसो सोनारोना। भिउवारफ्रा जुदि नोंनि भिडिअ'खौ मोजां मोनोब्ला नोंना लासैनो भिउआ फैगोन। रावबो हमथानो हानाय नङा। बे नोंनि सायावसो सोनारगोन। नोङो मानि सायाव भिडिअ' खालामनो गोसो दङ। भिडिअ'खौ जोङो खालामलाबायनो होनबानो जाया। जेनेबा नोंथाङा रोंनाय जानांगोन आरो माखासे बुस्थुफ्राव इन्टारेस्ट थानांगोन। जेनेबा निउस चेनेल होयोब्ला नोङो निउसाव बिराद इन्टारेस्ट जानांगोन। निउस पेपार कालेकसन खालामनांगोन। मा जादों मा जायाखै कालेकसन खालामनानै लानांगोन जोङो। आरो ब्लगिं खालामोब्लाबो जोंना ब्लगिंआ मोजां जानांगोन। भिउवारफोरजों नायजानाय होनबासो भिउ फैनो हमगोन जोंना लासैनो। दा आङो गोदान डिसक्रिपसनाव लिंक होदों ब्र'मोन। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। चेनेलनि मुङानो जाहैबाय नेरसोन अफिसियेल ब्लग। आरो जायफोर सापर्ट खालामदों आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। दा आङो सोरां नेरसोन अफिसियेल ब्लग इउटुब चेनेलनि साबसक्राइबारा टटेल बेसेबां जाखो 51 साबसक्राइबार। दे जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। दा गोदान डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों आङो। जोंना उदांसार ब्रह्मआबो लाइभआव फैबाय। थेंक इउ उदांसार ब्रह्म लाइभआव फैनायनि थाखाय। आरबि बड' अफिसियेल ब्र' लिंक हो। अके होजोबगोन गासैनिखौबो लासैनो होबोगोन आङो। दा जेबो माबानो नाङा। लाइभनिफ्राय थांलायाबानो जायो मानसिफ्रा। होनबानो जोङो साबसक्राइबारखौ मोनखागोन उनावबाबो। दा लाइभनिफ्राय जोंना माखासे थाङो जायफोर लिंक होगोरजादों आरो बिसोर लाइभआव थानो बानानै थांबाथाय जोंना बिदिनो साबसक्राइबारखौ खम मोननो नागिरो। बेनिखायनो जोङो लाइभनिफ्राय थांनो नाङा जेरावबो। दा आङो लाइनै होबोगोन लोगोफोर। दा आङो नैबे बय पिबि जोंना नैबे आंनि चेनेलाव दंना गैला जोंना नैबे ब्र'आ दा दङबा कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। बय पिबि 777 चेनेलनि मुङा। दा ब्र'आ आंनि लाइभआव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। देबा स्वर्गियारि आंनिखौबो सापर्ट खालामना हो। अके ब्र' नोंनिखौबो सापर्ट खालामनानै होगोन। लाइभआव थाबाय था। आरेस्टन गेमिं आं बिदि नङालै ब्र'। अके जों नोंखौ होनाखै ब्र'। माने जायफोर थाङोना आं बैसोरखौसो होनदों। आंबो नाम थांखिनानै बुङाखै गाज्रि मोनलायनो नाङा। दा आरो बिदि थांलायनो नाङा। जोंना माखासे जोंना साबसक्राइबार मोननांगौआबो खमायलाङो। मानो होनोब्ला जेनेबा नि लिंकखौ होगोरो बैसोर थांगोरबाथाय माने बिसोरो साबसक्राइबारखौ मोनफिना बेक साबसक्राइबार मोनफिना जायोना। बिनिखायनो माखासे मानसिफ्राबो दुखु मोनो आरोखि। बिरखां बसुमतारी आदा आंनिखौबो खेबसे लिंक होदो। अके बिरखां बसुमतारी ब्र' नोंनिखौबो खेबसे मानि होलांबाय थागोन बेबायदिनो। लाइभआव फैबाय थाबानो जाबाय। लाइभआव जयेन जा आंनि लाइभआव। बेबायदिनो आङो बेबायदि टाइमाव लाइभ फैबाय थानो नाजागोन। दा सिगाङावबो आङो फैबाय थाखायो लाइभ। आरो लाइभआव फैनो थाखाय आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै ला। नटिफिकेसनखौ अन होनानै ला। होनबानो लाइभआव नोंथाङाबो जयेन जाबाय थानो हागोन।
बर'नि दावहारि निउसब्लाबो नाया, ब्लगिंब्लाबो नाया। आं दोनथ'नोसै नामा भिडिअ'खौ? होथ'ला नामाथाय आङो। ब्र' नोङो अबे भिडिअ'आव इन्टारेस्ट नोङो बेखौ सानदो। जेनेबा नोङो मा भिडिअ' बानायनो नोङो मोजां मोनो? संनाय खावनायनि भिडिअ' बानायनो मोजां मोनो ना निउसनि भिडिअ' बानायनो मोजां मोनो ना ब्लग भिडिअ' बानायनो मोजां मोनो? नोंथाङा बेखौ गोसो होनानै मावबानो जाबाय। नोंथाङा बेखौ साननो नाङा भिउ फैया, आंना साबसक्राइब फैया, भिउ फैया बेबायदि साननो नाङा। दा नोंनि सायाव सोनारो बर'नि दावहारु ब्र' बियो। नोङो मानि सायाव भिडिअ' लाबोगोन बे नोंनि सायाव सोनारो। बिरखां बसुमतारी नोंनिया खालामखानायसो आदा। अके, थेंक इउ बिरखां बसुमतारी। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै हो। आं दा गोदान लिंक होनानै होनोसै। दा जोंना नैबेखौ सोर सोर सापर्ट खालामखो? बय PB777खौ आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। नै दाबो बारायाखै, बेनो बेसे दङ। बय PB777खौ दा रावबो सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै होदो। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। जाय जाय खालामखादों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा आङो गोदान लिंक होनानै होनोसै। जोंना मिक्स भिडिअ'आ जों लागाव ब्र'आ दा मानि सायाव भिडिअ' बानायदों? नै माबा बुहुरनि माबा स्टेटाससो नुबाय आङो। एक्सट्रा इउटुबारनि चेनेलखौ डिलाइट खालामबाय इउटुबनिफ्राय। आदसा मोनथिखानाय। दा ब्र'आ मानि सायाव भिडिअ' लाबोनो नागिरदों एसे खोन्थाहर कमेन्टआव। जोंना मिक्स भिडिअ' ब्र'आ आंनि लाइभआव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो दे दानिया। मिक्स भिडिअ' ब्र'आ आंनि लाइभआव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा गैयाबा ब्र'नि चेनेलखौ दोनथ'नोसै आङो। दा ब्र'आ आं दा गोदान लिंक होनानै होनोसै। जोंना नैबे MLN बर' ब्र'आ आंनि लाइभआव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। मिलन बर' ना मा जाखो? दा ब्र'आ एसे माबाखौ मोजां लिरनानै ला, चेनेलनि नामखौ। ब्र'आ मा चेनेल लिरनानै लादों आं बुजिनो मोनाखिसै। बेखौ MLN बर' होननानै फरायनांगौ ना मिलन बर' होननानै फरायनांगौ? दा अके, जोंना मिक्स भिडिअ' ब्र'आ दङ। दा ब्र'निखौ आङो बेक होफिननोसै। दा दोनथ'नोसै आङो। दा नेक्स्टआव सापर्ट खालामफिनगोन आं ब्र'नि चेनेलखौ। दा आङो गोदान लिंक होनानै होफिनसै। मिक्स भिडिअ' ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामनानै होबाय आङो। दा मोनथाम भिडिअ' आपल'ड हगारनानै दङ। आरो जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैयो। आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै। दा आङो गोदान लिंक होनानै होबाय मिक्स भिडिअ' ब्र'आ दा मानि सायाव भिडिअ' खालामनो नागिरदों आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दे ब्र'। मिक्स भिडिअ' आरो नोंना रिंखां क्रिएसन चेनेला मानि थाखाय प्रब्लेम जाखो? मा जानायनि थाखाय प्रब्लेम जाखो? दा टटेल 48 साबसक्राइबार दङ। मैयासो आपल'ड खालामजाबनाय खोमा ने? 1 डे एग' 16 हर्स। नैबेखौ दासो आपल'ड खालामदों। गुड नाइट सुइट ड्रिम वाट्सएप स्टेटासनो। बिदि नांला बंसा होलाबायनो नाङा ब्र'मोन। मोनसे जे कन्टेन्टखौ नोङो इउटुब चेनेल खुलिनो सानदों, बे कन्टेन्टनि मोनसेल' भिडिअ' होबाय थाबानो जाबाय। भिउवारफ्रा नायनो मोजां मोननायनि जाहाथे।
मिक्स खालामनाङा। बर'नि दावहारु आंनिखौबो होदो ब्र'। अके बर'नि दावहारु ब्र' नोंनिखौबो होगोन, गासिनिखौबो होजोबगोन। लाइभखौ लाइक खालामनानै हो जोंहा सोरबाफोर लाइभ खालामनो बावदोंबा। मानो केन्सेल बानायफिनखो MLN बर'खौ? MLN बर'खौ आङो नेक्स्टआव होनोसै एबार बेखौ होखांनायनि उनाव फ्रेन्ड। दा रागा जोंनो नाङा नोंथाङा। मानो होनोब्ला आं बेखौ कमेन्ट खालामनानै सोंहरदोंमोन। दा ब्र'आ कमेन्ट खालामनो हालायलाय आङो बेक बिनि चेनेलखौ होफिननाय जाबाय। दा जायफोर प्रमसन खालामाखै प्रमसन खालामनानै फैदो। सापर्ट खालामनानै डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों। उदांसार ब्रह्म खालाम आरो सोरां ब्लग 10K आबो खालामबाय। मिक्स भिडिअ आङो स्टास भिडिअ खालामफिनगोन। अके रैसुमै मुसाहारि MLN बर'खौ खालामबाय आं थिनदो फ्रेन्ड। अके रैसुमै मुसाहारिया खालामनानै होबाय MLN बर'खौ। दा बेक खालामनानै होफिनबानो जाबाय। जुलि बि ब्लग सरि आं ओंखारथ'नोसै। अमा बिमाखौ सैमा अरदों दे र'। आदसा बिराद गाज्रि घटना जानानै होबाय फ्रेन्डना। अमा बिमाखौ सैमा फाग्ला अरखोना माखो फ्रेन्डआ एसे कमेन्टआव खोन्थाहर। दा अमा बिमा ना फिसा दं ना मा दंमोन जाखो बिराद दुखुनांथाव जाबाय। जुलि बि ब्लगनि अमाखौ सैमाया अरनानै होबायनो। सैमायाबा मा सैमा जाखो? दा नेक्स्ट लाइभआव फैनानै खोन्थाहरबानो जाबाय जुलि बि ब्लग फ्रेन्डआ। दा आङो गोदान लिंक होनानै दोनदों दे। आं डिसक्रिपसनाव दा गोदान लिंक होनानै दोनदों। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। र' आं दा नायनोसै टटेल बेसिबां साबसक्राइबार मोननो हाखो। 52 साबसक्राइबार मोननो हाबाय ब्र'आ। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबावदो। आं डिसक्रिपसनाव अलरेडि लिंक होनानै दोनखादों। दा आङो गोदान लिंक होनोसै। नेक्स्ट MLN बर'खौ आङो साबसक्राइब खालामनानै लानोसै। दा फ्रेन्डआ आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा साबसक्राइब खालामनानै लादो। आरो लोगोसे आं बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै होनोसै। दा आं बिनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै होनोसै। दा जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होदो। बर'नि दावहारु दे होदो प्लिज ब्र' अननानै। बर'नि दावहारु ब्र' आं होगोन। माने बयनिखौबो आं रावनिखौबो होआ होननानै थाया। मानो होनोब्ला माने जायफोर फार्स्ट फैग्रोदोंमोन ना आं बिसिनिखौ एसे नायनानै होग्रोदों ब्र'। र' एबार नेक्स्टआव नोंनिखौ होनोसै आङो। दा बिनि सोरां ब्लग 10K ब्र' आंनिखौबो होदो। अके नोंनिखौबो होगोन ब्र'। दा सापर्ट खालामलाय। जोङो डिसक्रिपसनाव लिंक होबाल' जेबो जाया दे। मेन खोथाया जोंना सापर्ट होलायनाय, गावजों गाव सापर्ट होलायनाय। सापर्ट खालामनानै फैलायबासो जोङो जागोन। नङाबा आं डिसक्रिपसनाव लिंक होबाबो जेबो खामानि होनाय नङा बियो। बिनिखायनो आङो नोंथांखौ बुंनो सानो जेब्लायबो जोङो सापर्ट होनायखौ नागारनो नाङा। सापर्ट होलायनायासो जोंना मेनसिन। दा डिसक्रिपसनाव लिंक होबाबो नोंसोरो सापर्ट खालामाबा होनबा आं डिसक्रिपसनाव होनाय। बेनिखायनो आङो बयखौबो बुंगोन नोंसोर सापर्ट खालामग्रा जा सापर्ट खालामलाय। गावजों बर'जों बर' सापर्ट खालामनो बालायनो नाङा आरोखि। बिरखां बसुमतारी MLN बर'निया खालामखानायसो आदा। अके बिरखां बसुमतारीया खालामबाय। आरो बड' चेनेल आपडेट हाय हरदों। थेंक इउ बड' चेनेल आपडेट लाइभआव फैनायनि थाखाय। लाइभखौ लाइक खालामनानै हो जायफोर लाइक खालामनो बावदों। दा टटेल 432निफ्राय 437 साबसक्राइबार मोननो हाबाय। फ्रेन्डआ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं गोदान लिंक होनोसै दानिया। बर'नि दावहारु इउटुब चेनेलखौ भिजिट खालामनोसै। टटेल 1000 साबसक्राइबार कमप्लिट खालामखानायखा। दा ब्र'ना बिराद भिउआनो डाउन जागासिनो। दा ब्र'आ एसे मोजांनिफ्राय मोजांसिन निउस भिडिअ लाबोनो नाजा। आङो दा ब्र'नि चेनेलखौबो नाया नङा नायखायो आङो। दा सोरबाफोर जुदि ब्र'नि चेनेलखौ सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। आं दा डिसक्रिपसनाव गोदान लिंक होनानै दोनदों बर'नि दावहारु। दा आंनि लाइभआव दंना गैया अननानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। बर'नि दावहारु ब्र'आ दा जोंना गोदान कमेन्ट हरदों सानसुमा बरगयारि ब्लग। हेल' ब्र' आं दासो टाइम मोनदों। आंखौ होनो हागोन ना हाया? सानसुमा बरगयारि ब्लग माने सिगाङाव फैनाय बिराद जोंना दङ। दा नोंनिखौबो होगोन आङो। नोंथाङा लाइभआव सम मोनोब्ला नोंथाङा लाइभआव थाथ'बाय था। लाइभनिफ्राय थांनो नाङा। आं नोंनिखौबो होनानै होगोन। दा जोंना सिगां फैग्रोनाय दङ
लिंक होग्रोनांगौ बिसिनिखौ होखांबा होगोन, नङाबा नोंनिखौ होग्रोबा माखासे मानसिफ्रा गाज्रि मोननाय थागोन ना, बिनिखायनो दा लाइभनिफ्राय थांनो नाङा जेरावबो। दा आङो गोदान लिंक होनानै दोनदों, चेनेलनि मुङानो जाहैबाय बर'नि दावहारु। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो बर'नि दावहारु इउटुब चेनेलखौ। अके होदो ब्र दं। बर'नि दावहारु ब्र, नोंनि चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव लिंक बर'नि दावहारु इउटुब चेनेलखौ सापर्ट खालामनानै फैदो। दा जाय जाय सापर्ट खालामदों आंनो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय सोर सोर खालामदों, आं कमेन्ट नायनि दानिया। MLN बर', MLN बर'आ खालामबाय, सोरां ब्लक 10K आबो खालामबाय, सानै खालामबाय जोंना, आरेस्टन गेमिं खालामबाय, साथाम खालामबाय, ओमफ्राय बिलिना स्वर्गियारि फ्रेन्डआबो खालामबाय, आरो बय PB777आबो खालामबाय, आरो नेरसोन अफिसियेल ब्लगआबो खालामबाय। आदसा सासे सानै साथाम साब्रै साबा सयजन खालामनानै होबाय। फ्रेन्ड नोङो दा YT स्टुडिअ'खौ भिजिट खालामनानै खोन्थाहर दिनै बेसिबां साबसक्राइबार मोननो हाखो। बर'नि दावहारु दं दाबो ब्र, नोंखौ नेनानै आं नोंनिखौ अलरेडि डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखाबाय ब्रमोन, आरो आं थिनबायबो साबसक्राइब खालामनो। दा जायफोर खालामदों, जायफोर खालामाखै साबसक्राइब खालामनानै फैदो, आरो जायफोर खालामदों आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। हेलौ, आंहा दासो YZSB मिक्स ब्लगआ लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो, आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों, आरो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा जोंना बिरखां बसुमतारी इउटुब चेनेलखौ आङो भिजिट खालामनानै नायनोसै। दा बिरखां बसुमतारी इउटुब चेनेला आंजों अलरेडि फ्रेन्ड दंखायो। दा आङो ब्र'नि चेनेलखौ अलरेडि साबसक्राइब खालामनानै लाखानाय। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। बड' चेनेल आपडेट लागावनो ब्र'आ लागाव कमेन्ट हरबाय। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'मोन। लाइभआव 13 जन दङ, फरल' सापर्ट खालामबाय आंखौ। आदसा मिक्स ब्र, दा नोंनि लाइभआव माने बे आंनि लाइभआव जानो हागौ नोंजों अलरेडि थाखानाय गोजा, बिनिखायनो बारायाखै खोमा। दा आङो गोदान लिंक होनानै दोनदों, जायफोर सापर्ट खालामनानै फैदो। बिरखां बसुमतारी, दा बिरखां बसुमतारीया आंनि लाइभआव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर दे। बिरखां बसुमतारी। आदा आं दुगैग्रोनि दे, दा 10 मिनिटनि गेजेराव हाबफैफिनगोन। अके, सम मोनोबा फैफिनबानो जाबाय। अके, बिरखां बसुमतारीया दङ जोंना। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो, आरो आंनो कमेन्टआव खोन्थाहरदो जाय जाय सापर्ट खालामदों। दा आङो गोदान लिंक होनानै दोनदों मिक्स भिडिअ। गैया ब्र, आंनि वाट्साप लोगो गोजासो सानैसोल'सो दं खालामनाय। आदसा दा आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादोंमोन, जायफोर दासिमहालागै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। दा आङो गोदान लिंक होनानै दोनदों लोगोफोर, बिर बसुमतारी इउटुब चेनेल। दासिमबो सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै फैदो, आरो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आंनो। दा 192 साबसक्राइबार दङ। आं दानिया आपडेट नायनोसै बेसिबां साबसक्राइबार मोननो हाखो ब्र'आ। 196 साबसक्राइबार मोननो हाबाय। दा सोरबाफोर सापर्ट खालामनांगौ दंबावोबा सापर्ट खालामनानै दोनदो। डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनखादों आङो। जुलिबि ब्लगआ खालामनानै फैबाय बिरखांखौ, आरो जोंना गोदान लाइभआव जयेन जाफैदों बड' मेम'रि ब्रेन्ड ब्र'आ। हेल' ब्र, लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ। दा दिनैबो प्रमसन सोलिलायबाय ब्र, दा लाइभआव थाबाय था, लाइभखौ लाइक खालामनानै हो। बेबायदिनो सोलिलांबाय थागोन जोंना प्रमसना। दा आङो गोदान लिंक होनानै होनोसै रुनालि बाग्लारि।
रुनालि बाग्लारि आंनि इउटुब चेनेलाव दंना गैया कमेन्ट खालामना आं खोन्थाहर दानिया। आंनिखौ होदोनो आं नोंनिखौ एबार दानो होनो आखायाव लाबाय। दा नोङो जाय नोंथांखौ सापर्ट खालामदों नोंथाङा सापर्ट खालामफिननानै होबानो जाबाय। दा आङो नोंनि चेनेलखौ कपि खालामनोसै ओमफ्राय डिसक्रिपसनाव होनानै होनोसै आङो। जुलिबि ब्लग आंना अमाया फिसा दंमोन सप्तासेल' जादोंमोन 9था। आदसा दानिया आङो गोदान लिंक होनानै दोनदों लोगोफोर जायफोर खालामाखै खालामनानै लादो रुनालि बाग्लारि इउटुब चेनेलखौ। माथो लाइकखौनो खालामथारा नोंसोरो सोरबाफोर लाइक खालामनो बावदोंबा लाइक खालामनानै हो। सोरां ब्लक 10K खालामखानायसो आदसा YZSB Max Proआबो खालामनानै लाबाय बय PB 777आबो खालामबाय। दा टटेल बिनि साबसक्राइबारा बेसिबां दङ 131 साबसक्राइबार। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। लोगोसे लाइभआव गोदानै फैदोंब्ला सोरबाफोर आंनि चेनेलखौबो सापर्ट खालाम आरो लाइक खालामनानै हो। बड' मेम'रियेल लाइक खालामना होबाय ब्र' अके लाइक खालामनानै होजोब गासिबो जायफोर लाइक खालामनो बावदों लाइक खालामनानै हो लाइभखौ। आरो आं गोदान लिंक होनानै दोनदों दे लोगोफोर जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। जोंना मानसिफ्रा खमायजोबलायबायसो 132 साबसक्राइबार मोननो हाबाय। दा जोंना उदांसार ब्रह्म आं दसे उनाव फैफिननोसै आं दुगैग्रोनि अके उदांसार ब्रह्मआ थांनानै दंथ'यो जोंना। दानिया आङो बिलिना सरगियारिया लाइभआव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो दे बिलिना सरगियारि। बिलिना सरगियारि बय PB 777आ दङ दे। आङो दा सोंहरदों बिलिना सरगियारि इउटुब चेनेला आंनि लाइभआव दंना गैला थांखोना माखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। जुदि थांबाय आङो दोनथ'नाय जागोन जाय लाइभआव थाया आङो बिसिनि चेनेलखौ दोनथ'नाय जागोन। जेला गावसोर लाइभआव फैफिनो अब्ला आङो बेक सापर्ट खालामनो थिनफिनगोन। दा गैयाबा आङो दोनथ'नाय जागोन। दा कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। मिक्स रिंखां नेम आंनिखौ होफिनबाय आं मिक्स रिंखां अके। नोंना चेनेला मानि थाखाय गाज्रि जाया ब्र' मानो बिदि चेनेल गोदान खुलिफिननांगौ जाखो? मा खारननि थाखाय नोंना चेनेला गाज्रि जाया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। मा प्रब्लेम जाया? रिंखां क्रेसन चेनेला नोंना मानि थाखाय गाज्रि जाया कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। सापर्ट खालामदो। बिलिना सरगिया लाइभआव गैया खोमा बेनिखायनो आंनो कमेन्ट खालामनानै हरनो हायाखिसै। दा आङो गोदान लिंक होनानै होनोसै सानसुमा बरगयारि ब्लगआ लाइभआव थांखोना माखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो दे। सोरां ब्लक 10K एबार नोंनिखौ नेक्स्टआव होनसै सोरां ब्लक 10K ब्र' लाइभआव थाबाय था। दा आङो सानसुमा बरगयारि ब्लग फ्रेन्डखौ आङो सोंहरदों दा आंनि लाइभआव दंना गैया कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। दा मा होनदों जोंना? आं खोन्थाहरदोंमोन ब्रादार दहायनो मोनथाम SMS खालामबाय आं गोलावसोनो थाङाखै दां होनबा SMS अके आं नुवाखै माबाखौ नोंनि मेसेज टाइप खालामनायखौ आं नुफैयाखै। बिलिना सरगियारिया नै दासो मेसेज खालामहरबाय आं दहायनो सोंहरदोंमोन बिलिना सरगियारि फ्रेन्डखौ।
दा आङो नोंनिखौ नैबे सोरां ब्लक 10K नि उनाव होनानै होनोसै बिलिना सरगियारि फ्रेन्ड। आं नोंनिखौ सिगाङाव होनो नागिरबायमोन, नोङो आं कमेन्ट खालामनानै थिनहरनायाव नोङो कमेन्ट खालामनानै होनो हायाखिसै। दा नोङो नैबे सोरां ब्लक 10K नि उनाव आं नोंनि चेनेलखौ होनानै होफिनसै। नै दाबो आङो सानसुमा बरगयारि ब्लगखौ सोंहरदों, दा फ्रेन्डआ आंनि लाइभआव गैला, थांखो ना माखो मिथिला। दा फ्रेन्डआबो कमेन्ट खालामनानै हरनो हायाखिसै दासिमबो। सानसुमा बरगयारि ब्लगनिखौबो दोनथ'नाय जासिगोन आङो। दा फ्रेन्डआबो थांबाय खोमा आंनि लाइभनिफ्राय। दा आङो सोरां ब्लक 10K ब्र'नि चेनेलखौ लिंक होनानै होनोसै। दा ब्र'आ आंनि लाइभआव दङ। बिलिना सरगियारि एबार नोंनिखौ नेक्स्टआव होनानै होनोसै बिनि उनाव। दा बिनिखायनो लाइभनिफ्राय थांनो नाङा, जोंना लाइभआव थांबाथाय आं जेला कमेन्ट होनो थिनो कमेन्ट हरनो हाया। जोंना नैबे थिगैनो बुंदों YZSB मिक्स ब्लग ब्र'आ जोंना थिगैनो बुंदों, टाइम लस जायो गैयैखौ उनाव फैबा होदों। आङो दा गैयैखौ दोनथ'नाय जागोन, मानो होनोब्ला आङो सोंहरगोन लाइभआव, आंनि लाइभआव गैयाब्ला आं बिनिखौ दोनथ'नाय जागोन। दे दानिया आङो गोदान लिंक होनानै होनदों सोरां ब्लक 10K। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो सोरां ब्लक 10K खौ। दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों आङो सोरां ब्लक 10 190 साबसक्राइबार दङ, 46 भिडिअ। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आरो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो। बिरखां बसुमतारी खालामबाय, आरो RS Don गेमिंआ खालामनानै लाखानाय, YZSB मिक्स ब्लगआबो खालामबाय। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो दे, आं डिसक्रिपसनाव गोदान लिंक होनानै दोनदों सोरां ब्लक 10K। आरो जाय सापर्ट खालाम कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। आरो सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला कमेन्ट खालामदो। लाइभखौ लाइक खालामनानै होदो लोगोफोर। आरो जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो, आं डिसक्रिपसनाव गोदान लिंक होनानै दोनदों। दा ब्र'नि चेनेला 190 साबसक्राइबारानो दङ दाबो सासेल' खालामदों। सोरबाफोर खालामखानायबा साबसक्राइबारा बारायनाय नङा जोंना। दा सासेल' गोदान खोमा, बेनिखायनो सासेल' खालामबाय। बड' मेम'रि ब्रेन्डआबो अलरेडि साबसक्राइब खालामनानै लाखानाय। बिरखां बसुमतारी खालामखानायसो। आरो सोर सोर खालामाखै दे कमेन्ट खालामदो। सापर्टखौनो खालामनो नागिरला माथो दाना, जोंना खम जाथारबाय। बिरखां YZSB मिक्स ब्लगखौबो खालामबाय आदा। अके, डाइरेक्ट खालामहैखाबाय नामा ब्र'आ? माने आं दाबो YZSB मिक्स ब्लगखौ आङो दाबो होनाय जायाखै, बिनिखौबो होगोन आङो दा। जुलिबि ब्लग दाखालि खालामबाय, सोरांनिखौ खालामखाबाय। दा जोंना खालामखाजोबनाय खोमा सोरां ब्लग 10K ब्र', बिनिखायनो नोंना साबसक्राइबारा सासेल' बारायदों। दा आङो गोदान लिंक होनानै होनोसै दानिया। बिलिना सरगियारि लाइभआव दंना गैया मेसेज खालामहरदो। दा आङो नोंनि चेनेलखौ डिसक्रिपसनाव होनानै होनोसै। बिलिना सरगियारि, आङो बिलिना सरगियारि इउटुब चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। टटेल 391 साबसक्राइबार दङ। बिलिना सरगियारि। दे दानिया बयबो चेक नायजोबदो, जाय आंनि लाइभआव दङ बयबो लिंकआव खनसे हाबनानै नायजोबदो दंना गैया, साबसक्राइब खालामदोंना खालामाखै। खालामखानाय गोजा नामा गासिबो? जायफोर खालामाखै खालामनानै फैदो दे। कमेन्ट खालामनानै खोन्थाहरजोब गासिबो, जाय लाइभआव दङ कमेन्ट खालामनानै खोन्थाहरजोब। दा खालामखानाय गोजाजोब नामा गासिबो? अके, अनलि सासेल' बारायदों दाबो, बिलिना सरगियारि फ्रेन्डनि चेनेलाबो सासेल' बारायदों। खालामबाय दहाय फुङाव। आदसा रिंखां क्रेसना खालामबाय।
मिनि मिक्स रिंखाङा मिक्स रिंखां नोङो रिंखां क्रेसनखौनो लाफिनदो चेनेलनि नामखौ ब्र हायो माबायोबा। दा गासिनाबो दंखाजोबो दानिया आङो गोदान लिंक होनानै होनोसै ब्रनि चेनेलखौ आं दा गोदानै लिंक होनानै होनोसै YZSP मिक्स ब्लग ब्रनि चेनेलखौ। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। बर'नि दावहारुआ मा कमेन्ट लिरदों? कमेन्टखौ आं दा नायनानै साबसक्राइब खालामनोसै ब्र थिनफिनदो। आदसा अके जागोन बर'नि दावहारु। दा नोंखौ जाय सापर्ट खालामदोंमोन कमेन्ट खालामखादों जानांगौ दहाय नोंथाङा जाय सापर्ट खालामदों कमेन्टखौ नायनानै बेक सापर्ट खालामनानै होफिनबानो जाबाय। दा आङो गोदान लिंक होनानै दोनदों YZSP मिक्स ब्लग। जायफोर सापर्ट खालामाखै दासिमबो सापर्ट खालामनानै फैदो दे। नेरसोन अफिसियेल ब्लग आंना 5 बारायदों ब्र। अके थेंकिउ नेरसोन अफिसियेल ब्लग। बेबायदिनो सासे सानैबाबो बारायहोलांबाय थानो नाजागोन। नोंथांमोनाल' सापर्ट होलांबाय था बयबो। बड' मेम'रि ब्रेन्डआ दंखायो अलरेडि। बिरखां बसुमतारी मिक्स रिंखां निखौ खालामबाय ब्र। अके आर एस गेमिं दंखायो दे। जायफोर गैया सापर्ट खालामनानै फैदो। आं गोदान डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। बर'नि दावहारु माखासे कमेन्ट खालामलाङाखै कमेन्ट खालामलांनो थिनदो। अके दा आङो गोदानै बुंना होफिनसै बर'नि दावहारु इउटुब चेनेलखौ दहाय जाय साबसक्राइब खालामदोंमोन बर'नि दावहारुनि भिडिअ'नि सिङाव थांनानै भिडिअ'खौ लाइक खालामदो आरो बिनि भिडिअ' सिङाव कमेन्ट खालामनानै फैदो। दा ब्र'आ बेक सापर्ट खालामफिनगोन बुंदों गासिखौबो। दा जायफोर सापर्ट खालामदोंमोन कमेन्ट खालामनानै फैदो ब्रनि चेनेलाव भिडिअ'खौ नायनानै। दा MLN बर' दुगैखांबाय आदा एबार सापर्ट खालामफिननोसै। थेंकिउ लाइभआव फैफिननायनि थाखाय ब्र। दा आङो गोदान लिंक होनानै दोनदों जायफोर सापर्ट खालामनानै फैदो। GBK वार्ड हेल' ब्र। लाइभआव फैनायनि थाखाय थेंकिउ GBK वार्ड ब्र। दा चेनेल प्रमसन सोलिदों दिनैबो गावजों गाव। नेरसोन अफिसियेल ब्लग ब्र आं लाइभनिफ्राय ओंखारथ'नोसै ब्र गाज्रि मोननाङा। अके थांनो हासिगोन लाइभनिफ्राय ब्र नेक्स्ट लाइभआव फैफिनबानो जाबाय। बय PB777आ मिनिनाय इम'जि हरबाय। ब्र'आ माखौ मिनिनो ओंखारखो? दा आङो गोदान डिसक्रिपसनाव लिंक होदों दे। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। YZSP मिक्स ब्लग YZSP मिक्स ब्लग ब्र'आ बेसेबां साबसक्राइब मोनखो दिनैनि दिनाव आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरलाय देलाय। लाइभआव दङब्ला कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो ब्र। बिलिना स्वर्गियारि आंना सासेल' साबसक्राइब मोनबाय। दिनै आं बिराद सापर्ट खालामनायखौ खम मोनथारदों। दा रावबो सापर्ट खालामलायाखै नामा दिनैनि दिनाव? GBK वार्ड दे ब्र आंनिखौबो होलायदोनो। नोङो दसे लाइभआव थाथ'बाय था ब्र गाज्रि मोननाङा। मानो होनोबा सिगांनि मानसिफोर दङना लाइभआव फैग्रोनाय बिसिनिखौ होग्रोगासिनो दङ आङो। नोंनिखौबो होगोन लासैनो होलांगोन गासिनिखौबो। गाब्रायनो नाङा गासिनिखौबो समानै होलांजोबगोन। बयनिखौबो होगोन। दा लाइभनिफ्राय थाङाबानो जोङो बयबो गावजों गाव सापर्ट मोनलायगोन। सनेस्वर मुसाहारि ब्लग हेल' फंबाय हेल' ब्रादार हेल' लाइभ सोलिदों जोंना गावजों गाव प्रमसन खालामलायदों। दा सनेस्वर मुसाहारि ब्लग ब्रादार लाइभआव फैनायनि थाखाय थेंकिउ। दा जायफोर सापर्ट खालामाखै आं डिसक्रिपसनाव गोदान लिंक होनानै दोनदों सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। दानिया आङो गोदान लिंक होनोसै। ब्र आंनि लाइभआव थांखो ना माखो बड' मेम'रि ब्रेन्ड ब्र'आ कमेन्ट खालामहरदो दे। बड' मेम'रि ब्रेन्ड मिक्स रिंखां SMS थाङाखै खालामदोंमोन खैबार SMS खालामखो आं। अके फैयाखै नोंनिया।
आं दासो नुदों। अके सनेस्वर मुसाहारि ब्लग ब्रादार लाइभ फैनाया आङो 1 घन्टायानो जाबाय। दा आङो गोदान लिंक होनोसै जोंना बड' मेम'रि ब्रेन्ड आंनि लाइभनिफ्राय दंना गैया कमेन्ट खालामना खोन्थाहर। थाङाखै ब्र'। अके आङो दा ब्र'नि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनसै। दा टटेल 411 साबस्क्राइबार जानानै दङ ब्र'नि चेनेला। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। दा आङो गोदानै लिंक होनानै होबाय बड' मेम'रि ब्रेन्ड। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। दा आंनिखौ खनसे होबावदो। अके दायो जोबजोब्बा गासिनिखौबो लिंकखौ होखांजोबोब्ला खनसे होगोन आङो। दा लाइभआव थाबाय था, बिनिखायनो लाइभखौ लाइक खालामनानै हो जायफोर गोदानै फैदों। आरो गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइभखौ लाइक खालामनानै होदो। दा जोंना निजोम देवारि ब्लगआबो लाइभआव फैबाय। थेंकिउ निजोम देवारि ब्लग लाइभआव फैनायनि थाखाय। अनन्त सायारि ब्र'आबो लाइभआव फैबाय। थेंकिउ अनन्त सायारि। दा दिनैबो प्रमसन सोलिगासिनो, गावजों गाव प्रमसन खालामलायदों। रिंखां क्रेसन चेनेल। आदसा मा प्रब्लेम जाया ब्र'? रिंखां क्रेसननिथ' मोजां साबस्क्राइबार मोनखानो बिदि प्रब्लेम जाखो? सनेस्वर मुसाहारि ब्लग भिउसफ्रानो बारायथारा फंबाय, मानि थाखायनो? भिउ बारायिया बेनो जोंना ब्र', माखासे भिउवारफ्रा भिडिअ'खौ मोजाङै नाया, माने फुल वाट्च खालामनानै नाया। जोङो गावजों गाव इउटुब चेनेल सापर्ट खालामलायोब्लाबो जोंना फुल भिडिअ'खौ दानला दुनला नायनो नाङा। फुल वाट्च खालामनानै नायनांगौ बयबो गावजों गाव। ओमफ्राय बिदिनो भिउवारफ्रा नायनो मोजां भिडिअ' लाबोनांगोन आरोखि, होनबासो भिउवारफोरनि सिगाङाव मोजां भिडिअ' लाबोब्लासो भिउवारफ्राबो नायनो मोजां मोनो। दा जोंना बर'फ्रा बांसिन भिडिअ'खौ नायोल' सापर्ट खालामलाया, बेनिखायनो भिउआनो डाउन जालाङो। आरो जोङो माने इउटुबाव जेनेबा भिउ फैयाब्लाथाय जोंनि भिडिअ'खौ माने इउटुब टिमाबो माने माबा खालामनो नागिरा, भिडिअ'खौ प्रमसन खालामनो नागिरा। जेनेबा जेसेबां मानसिनाव थांनांगौ बिसिम मानसिनाव सौहैजोबा। नङाबा जोंना स्क्रिनाव बयनिबो भिडिअ'आ नुजाफैयो, जोंनि भिडिअ'आ नुजाहैया रावनिबो स्क्रिनाव, मबाइल स्क्रिनाव। दा बिनिखायनो भिउआनो फैया, जोंना बिराद डाउन जायो। बिनि रिजोना जाहैबाय जों भिडिअ'खौ दानला दुनला नायोना, बेनिखायनो। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं गोदान डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। जियानो जा भिडिअ'खौ आपल'ड खालामबाय था ब्र'मोन। साबस्क्राइबजोंथ' जेबो जाखाया, जोङो गोसो होनांगोन गाव गावनि भिडिअ' आपल'ड खालामनायाव। आरो मा भिडिअ'खौ बांसिन भिउवारफ्रा नायनो मोजां मोनो बिनि सायाव भिडिअ' लाबोनांगोन जोङो। रिंखां क्रेसन SMS आनो थाङाखै ब्र', मिक्स रिंखांजोंनो। आदसा MT ब्लग 1 हेल' ब्र'। MT ब्लग 1 लाइभआव फैनायनि थाखाय थेंकिउ। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं गोदान डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों, बड' मेम'रि ब्रेन्ड। दा ब्र'नाबो सासेल' बारायदों माथो। फानि बय हाय ब्र', आं दासो फैदों। अके फानि बय लाइभआव फैनायनि थाखाय थेंकिउ। दा नोंथाङा आंनि चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामदो, बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन गावजों गाव। दा दिनैबो प्रमसन सोलिदों गावजों गाव। दा मा होनदों बर'नि दावर? आंनि कमेन्टखौ नायदो माथो नायाखिसै? माला कमेन्ट हरामोन ब्र'आलाय? नुस्लाबाखिसै आङो। आरेस्टन गेमिं आंनिखौ होफिनदो ब्र'नो। होफिनगोन ब्र'मोन। दा जोंना गोदानै फैनाय दङ मानसिफोर। दे खनसे खालाम दे, खनसे बयबो हेल' टाइप खालामफिन। लाइभआव सोर सोर दङ बयबो हेल' टाइप खालामफिनजोब दे गासिबो। इउटुबावबो गोबां रुलजों, बे रुलखौ सोलिबासो साक्सेसफुल जागोन सानसे। औ इउटुबाव बिराद रुल दङ लोगोफोर। दा जोङो
जोङो सानो इउटुबाव जेबो रुल गैया, नाथाय इउटुबाव बिराद रुल दङ, बिराद रुल बायदि सोलिनांगौ इउटुबाव। जानला मोनला भिडिअ'खौबो आपल'ड होलाबायजाया आरो दस्रा भिडिअ' जानला मोनला भिडिअ' लाबोयोब्ला जोंना डाइरेक्ट स्ट्राइक मोननो नागिरो। आरो जोंना जै खनथाम स्ट्राइक मोनबाय चेनेलानो डिलेट जाबाय। बेनिखायनो साबधानखा, मालायनि भिडिअ'फोरखौ होलाबायनो नाङा। रानिं खनथाम जाबाथाय स्ट्राइक मोनबाथाय जोङो चेनेलखौनो बेन हरजागोन। जेनेबा इउटुब टिमानो डाइरेक्ट चेनेलखौ दाननानै हरो खनथाम स्ट्राइक मोनबाथाय। ओंखायनो खनसे स्ट्राइकआ जेबो नङा, खनसे कपिराइट स्ट्राइक मोननाया जेबो नङा। बियो वार्निं हिसाबै खनसेखौलाय बयबो मोना नङा मोनखागोन नोङो। खनसेया आरो जेबो जाया, चेनेल जेबो इफेक्ट खालामा। जै खननै जाबाय चेनेला बांसिन गाज्रि जाबाय, नोंनि चेनेला मानि थैनायनि चान्स थाबाय आरो जै खनसे नोंनि चेनेलखौ इउटुब टिमा डाइरेक्ट डिलाइट खालामनानै हरबाय। बेनिखायनो मालायनि भिडिअ'फोरखौबो आपल'ड होलाबायनो नाङा जानला मोनला। दा जोंना एमएल बर' दङ, एमटि रिंखांक्रेसन बिरखां। दा आङो गोदान लिंक होनानै होनोसै। दा बांसिनानो गैला, नै जोंना थांलाजोब्बाय। दा आङो नैबे एमएलएन बर'निखौ आङो होखांनानै होखाबाय। आरएसटन गेमिं ब्र'निखौ होखांबाय र'। आं दा जायनिखौ होआखै बिसिनिखौ होगोरनि। दा जोंना दङ जिबिके वार्क ब्र'नि चेनेलखौ आङो दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै। दासिमबो सापर्ट खालामाखै, सापर्ट खालामनानै फैदो। जिबिके वार्क, जाय सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो आरो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो जिबिके वार्क ब्र'नि चेनेलखौ। 31 साबस्क्राइबार मोननो हाबाय, 32 साबस्क्राइबार मोननो हाबाय। दे सानै बारायबाय ब्र'नि चेनेला। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। जिबिके वार्क ब्र' नोंनिखौनो होदों, नै दा नोंथाङा नायनो हागोन, नोंनिखौनो होगासिनो दङ आङो। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। 333 साबस्क्राइबार मोननो हाबाय ब्र'आ। जायफोर सापर्ट खालामनांगौ सापर्ट खालामनानै फैदो दे। MT1 ब्लगआ दंखायो, एमएलएन बर'आबो दंखायो। दानि आङो नायनि सोर फानि बयआबो खालामबाय, आरएसटन गेमिंआबो खालामनानै फैबाय। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। दा टटेल बेसेबां साबस्क्राइबार मोननो हाखो? 334। आरो रावबो आनसाबस्क्राइब दा खालामफिनबा लोगोफोर, सापर्ट खालामनानै लाबाय। बिदिनो भिडिअ आपल'ड होयोब्ला नायबाय था, भिडिअखौ फुल वाच खालाम आरो लाइक खालामनानै हो। दा आं गोदानै लिंक होनानै होफिनसै। दा जोंना गोदान फैनाय दंबावो, जोंना MT ब्लग 1 ब्र'नि चेनेलखौ आङो दा डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनसै। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैबानो जाबाय। चेनेलखौ लाइक खालामनानै हो लोगोफोर। दा लाइकआनो बिराद खम जायो, मानसिफ्रा फैयो थाङोल'। लाइकखौनो खालामनानै गालाङा, लाइक खालामनानै गालां। लाइक खालामबा जेबो जाया। जायफोर लाइक खालामबावदों लाइक खालामनानै हो। आरो चेनेलखौ सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालाम। बेबायदिनो प्रमसन सोलिबाय थागोन, गावजों सापर्ट लालायबाय थागोन। नटिफिकेसनफोरखौ अन होनानै ला, आंनि लाइभ फैनायजों जाहाथे नोंथांमोनाबो बयबो ज' जानानै गावजों गाव प्रमसन खालामनो हायो जाहाथे। दा जिबिके वार्क ब्र' जाय नोंथांखौ सापर्ट होदों, नोंथाङा सापर्ट होफिनजोबबानो जाबाय गासिखौबो। YZSB Max ब्र'आ MTनिखौ खालामबाय आरो MLN बर'आबो खालामबाय, फानि बयआबो खालामबाय, मिक्स रिंखांआबो खालामबाय। जायफोर खालामाखै खालामनानै फैदो दे, आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। दा टटेल बेसेबां साबस्क्राइब मोननो हाखो? 159निफ्राय 162 साबस्क्राइबार मोननो हाबाय ब्र'आ। जायफोर सापर्ट खालामनांगौ दंबावो सापर्ट खालामनानै फैदो।
आरो रावबो आनसाबस्क्राइब खालामनानै लाफिननाङा जोंना। दा जोंना गोदानै फैनाय दङ फानि बय ब्र'नि चेनेलखौ आङो दा भिजिट खालामबाय। दा आङो फानि बय ब्र'नि इउटुब चेनेलखौ आङो साबस्क्राइब खालामनानै लाबाय। दा ब्र'आबो आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे आं दा ब्र'नि चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै। फानि बय ब्र'नि चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। जिबिके वार्ड प्र'आ एमटि ब्लग 1निखौ खालामबाय। दानि आङो गोदान लिंक होदों दे। दानि चेनेलनि मुङानो जाहैबाय फानि बय। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। टटेल 278 साबस्क्राइबार दङ आरो 39 भिडिअ आपल'ड होबाय ब्र'आ आरो टटेल 278 साबस्क्राइबार दङ। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो आरो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आंनो जाय सापर्ट खालामदों। दिपक ब्रह्म हेल' ब्र' थेंक इउ दिपक ब्रह्म लाइभआव फैनायनि थाखाय। दिनैबो प्रमसन गावजों गाव। फानि बय आदा नोंनिखौ साबस्क्राइब खालामखाबाय। अके नटिफिकेसनखौ अन होनानै ला जाहाथे लाइभ फैनायजों आंनि लाइभ फैनायाव नोंथांमोनाबो बयबो लाइभ फैफानो हायो आंजों। दा 82 साबस्क्राइबार मोननो हाबाय ब्र'आ टटेल। दा कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो जाय सापर्ट खालामनानै फैदों। सोर सोर लाइभआव फैदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। आरो चेनेलखौ लाइक खालामाखैबा लाइक खालामनानै हो। आंनि लाइभखौ लाइक खालामाखैबा लाइक खालामनानै हो। आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा सापर्ट खालामदो। आरो प्रमसन खालामजानो गोसो दङब्ला लाइभआव थादो। बयनिखौबो निजोम देवारि ब्लगआ लाइभआव फैफिनबाय। थेंक इउ ब्र' लाइभआव फैफिननायनि थाखाय। दिपक ब्रह्म 19आव 8ल'सै ब्र' आंना। आदसा होनबा बांसिनानो माइनास जाबाय ब्र' नोंनिया। दा दिनैबो सानैयानोमोन प्रमसन खालामलायगासिनो ब्र' जियानो जा गावजों गाव सापर्ट होलायसै। दा जोंना 283 साबस्क्राइबार मोननो हाबाय ब्र'आ दा। आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो ब्र'आ टटेल दिनैनि दिनाव बेसेबां साबस्क्राइबार मोननो फानि बयआ। दा आंनि लाइभआव दङब्ला कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो ब्र'आ। दा जोंना गोदान फैनाया गैलाना जोंना दंबावो गोदानै फैनाया दिपक ब्रह्म ब्र' आरो निजोम देवारि ब्लग आरो उदांसार ब्रह्मआबो फैफिनबाय जोंना। दे आङो दानिया ब्र'नि चेनेलखौ होनानै होग्रोनोसै। निजोम देवारि ब्लग ब्र'नि चेनेलखौ आङो होनोसै दानिया। निजोम देवारि ब्लग ब्र'नि चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै होनोसै। दा जोंना फानि बयआ थांखोना माखो लाइभनिफ्राय माथो कमेन्टबो खालामहरनो रोङाखिसै ब्र'आ दासिमबो। दा कमेन्ट खालामनानै हर लाइभआव दङब्ला। दा उदांसार ब्रह्मआ आंनि लाइभआव फैफिनबाय ब्र' थेंक इउ लाइभआव फैफिननायनि थाखाय। दा जोंना गोदानै दंबावो उदांसार ब्रह्मजों दिपक ब्रह्म। दा निजोम देवारि ब्लग ब्र'नि चेनेलखौ आं डिसक्रिपसनाव लिंक होदों। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। टटेल 378 साबस्क्राइबार दङ। दे सापर्ट खालामनानै फै बयबो। दा लाइभआव सोर सोर दङ सापर्ट खालामनानै फैजोब गासिबो। आरेस्टन गेमिं खालामखानायसो, उदांसार ब्रह्म खालामखानायसो, बिरखां बसुमतारि खालामखानायसो, YZSP मिक्स निजोमनिया दंखायो। निजोम देवारि ब्लग दा जेसेबांनाखि लाइभआव दङ गासिबो सापर्ट खालामजोबखानायसो माथो।
दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। दंखाजोबो दानिया आङो गोदान लिंक होनानै होफिनसै दीपक ब्रह्म होननानै 8 साबसक्राइबारल'सै 8था साबसक्राइबारल'सै दा ब्र'आ फानि बय ब्र' नोंथाङा दा दिनैनि दिनाव बेसेबां साबसक्राइब मोनखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। दा आं गोदान लिंक होनानै दोनदों दीपक ब्रह्म ब्र'नि चेनेलखौ जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। जिबि केवार बड' मेम'रि ब्रेन्डनिखौ खालामना होबाय आदसा दा आं गोदान डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों चेनेलनि मुङानो जाहैबाय दीपक ब्रह्म जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। दा टटेल 11 साबसक्राइबार मोननो हाबाय। एमटि ब्लग वानआल' खालामदों दाबो ओमफ्राय एसपि मिक्स ब्लगआथ' दंखायो। लाइभखौ सोरबा लाइक खालामनो बावदोंब्ला लाइक खालामनानै होदो लोगोफोर। रैसुमै मुसाहारियाबो खालामनानै फैबाय दीपक खालामबाय दीपक ब्रह्मखौ आदसा जोंना रैसुमै मुसाहारियाबो खालामनानै फैबाय दीपक ब्रह्मखौ आरो जिबि केवार्कआबो खालामनानै फैबाय दा टटेल 8 जननिफ्राय 13 जन साबसक्राइबार मोननो हाबाय ब्र'आ दा सोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैफिनदो। दे दानिया सोरबाफोर गोदान दंबावो नामा कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। सोरबाफोर लिंक होजायै चेनेल लिंक होजायै गोदानै फैनाय दं नामा कमेन्ट खालामदो दे। आकाशदि दासो अके आकाश ब्र'आ दा गोदानै दंफैयो। दा सोरबाफोर दंबावोबा कमेन्ट खालाम दे लिंक होबावनांगौ दंबावोबा। बर'नि दावहारु खमायफिनबाय ब्र' अननानै कमेन्ट खालामनो थिनदो मानो आनसाबस्क्राइब खालामफिनखोथाय ब्र' कमेन्ट खालामलांब्लासो नुगोन आं। आदसा सोर आनसाबस्क्राइब खालामनानै लाफिनखो आं बिदिबानो बोरैबा मोनो गावजों गाव सापर्ट होलायनांगौ मानो आनसाबस्क्राइब खालामफिनो। आरो जोंना उदांसार ब्रह्म दङ आकासदि आंनिखौ होदो दे ब्र'। जोंना नै फार्स्ट टाइम उदांसार ब्रह्मआ आकासदिनि सिगां फैग्रोदों। ब्र'निखौ होना होग्रोसै। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैग्रोदो। बिनि उनाव आङो नेक्स्ट होनोसै आकासदि ब्र'निखौ आरो MLN बर' आदा आंना 431निफ्राय 438 जाबायमोन दा 435ल'सै होनबा नोंनाबो साथाम खमायलाय ब्र'। दा सोरबा मा जाहोननि थाखाय आनसाबस्क्राइब खालामो आं बेखौ मिथिला। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो आं डिसक्रिपसनाव गोदान लिंक होनानै दोनदों लोगोफोर। आरो जाय सापर्ट खालामनानै फैदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर आंनो। आङो डिसक्रिपसनाव गोदान लिंक होनानै दोनदों उदांसार ब्रह्म। दाबो सासेल' बारायदों ब्र'नि चेनेला आं दा गोदान लिंक होनानै दोनदों जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो उदांसार ब्रह्म इउटुब चेनेलखौ। दिपक ब्रह्मआल' खालामदों दाबो आकासदि नोंना आंनाव दंखायो। र'नो जाय सापर्ट खालामनो गोसो गैया बेखौ लाइभआव फैहोनाङा दा बेखौथ' नोङो डाइरेक्ट बुंनो हायाना लाइभआव
सोर आनसाबस्क्राइब खालामदों बेखौथ' नुवाना नोङो ब्र' दा मानो बिदि आनसाबस्क्राइब खालामलायनांगौ गावजों गाव। दा जायफोरा आनसाबस्क्राइब खालामनानै लादों साबसक्राइब खालामनानै लाफिनबानो जाबाय। MLN बर' आं 50 खालामबाय आं। आदसा माखौ 50 खालामखो ब्र'? फोरमाय नार्जारि हाय ब्र' आं दासो फैबाय। अके फोरमाय नार्जारि थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय। लाइभ फैनाया आं गोबावानो जाबाय। लाइभ नेक्स्ट टाइम लाइभ फैफिननोसै। दा नटिफिकेसनखौ अन होनानै ला बेनिखायनो लाइभआव आंनि लाइभ फैबा नोंथांमोना जाहाथे नटिफिकेसन थांनानै बयबो ज' फैनो हायो। दा टटेल 50 साबसक्राइबार मोननो हाबाय ब्र'आ रावबो आनसाबस्क्राइब खालामनानै लानो नाङा। दा 50 साबसक्राइबार मोननो हाबाय। दा आङो गोदान लिंक होनोसै। आकासदिया आंनि लाइभनिफ्राय थांखो ना माखो कमेन्ट खालामहर दे। फोरमाय नार्जारि एसे बेस्थ' दंमोन आं ब्र'। अके नेक्स्ट लाइभआव थाब फैनो नाजा टाइम मोनोब्ला। दा आकासदि ब्र'नि चेनेलखौ आङो भिजिट खालामनोसै। दा टटेल 426 साबसक्राइबार जानानै दङ। दा जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामना फैबानो जाबाय। दा आं गोदान लिंक होनानै होबाय। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। गोदान लिंक होनानै होनाय चेनेलनि मुङानो जाहैबाय आकासदि। आरो जायफोर सापर्ट खालामनानै फैदों कमेन्ट खालामना खोन्थाहर। 27 साबसक्राइबार मोननो हाबाय दे कमेन्ट खालामदो। 28 साबसक्राइबार 428 साबसक्राइबार मोननो हाबाय। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो। दा लाइभआव आंबो बारा गोबाव थाला लोगोफोर नेक्स्ट लाइभ फैफिननोसै। नेक्स्ट लाइभआव बयबो फैजोबबानो जाबाय। सोरबाफोर लाइभखौ लाइक खालामनो बावदोंबा लाइक खालामनानै हो। सापर्ट खालामनो बावदोंबा सापर्ट खालामदो। नटिफिकेसनखौ अन होनानै लादो। नेक्स्ट लाइभ फैफिनगोन। गावजों गाव प्रमसन खालामबाय थागोन बेबायदिनो। दा आङो गोदान लिंक होनानै होफिनसै। दा आकासदि ब्र'खौ सोर सापर्ट खालामखो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो। दा आङो गोदान लिंक होफिननोसै। फोरमाय नार्जारि दा आंनि लाइभआव दंना गैया फोरमाय नार्जारि फ्रेन्डआ थांफिनखो ना माखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। फोरमाय नार्जारि बिकास गेमिं ब्र'आबो लाइभआव दासो फैदों। थेंक इउ बिकास गेमिं लाइभआव फैनायनि थाखाय। आं लाइभखौ दोनथ'नोसो सानबायमोन थेवबाबो नोंनिखौ लास्ट सापर्ट खालामनानै होलांनोसै। दा जोंना फोरमाय नार्जारि फ्रेन्डआ आंनि लाइभआव दंना गैया कमेन्ट खालामहरदो दे। फोरमाय नार्जारि लाइभआव दंना गैया कमेन्ट खालामहर। दे इदिला ब्र' दोनदो। एमटि ब्लग 1 दा गोदान फैनायखौ आङो सापर्ट खालामनानै होलांजोबसै। दा नोंथांमोनाबो लाइभआव थाथ' दसे सम। दा नेक्स्ट लाइभ फैफिननोसै आङो। नटिफिकेसनखौ अन होनानै होबानो जाबाय। आदा नों बेसे टाइमाव लाइभ थायो? आङो बेबायदिनो एखमबा 4टा एखमबा 4:30 एखमबा 5टा बेबायदि समाव आं लाइभ फैयो। एखमबा 3टा आङो कमिउनिटि पस्टआव होनानै होखायो लाइभखौ खयथायाव फैगोन। बिकास गेमिं दासो डिउटि गनानै नायनो सम मोन्दों आंहा। अके थेंक इउ बिकास गेमिं ब्र' लाइभआव फैदों नोंथाङा थेवबाबो। दा बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर। दा आङो फोरमाय नार्जारि फ्रेन्डखौ आङो कमेन्ट खालामनानै होनो थिनदोंमोन। फोरमाय नार्जारिया दासिमबो कमेन्ट खालामनानै होनो हायाखिसै। दा जुदि गैलाबा लाइभनिफ्राय गैलाबा आङो बिनि चेनेलखौ दोनथ'नाय जासिगोन। फोरमाय नार्जारि फ्रेन्डआ आंनि लाइभनिफ्राय थांबाय जानांगौ बेनिखायनो कमेन्ट खालामना होनो हायाखिसै। दा आङो गोदान लिंक होनानै होनोसै। जोंना बिकास गेमिं ब्र'निखौनो होनानै होनोसै आं दानिया।
आदसा फोरमाय नार्जारिया दङ नै दासो कमेन्ट खालामनानै हरनो हादों। दा आं दहायनो सोंहरदोंमोन फ्रेन्ड। एबार नेक्स्टआव होनानै होनोसै आङो नोंखौ बिनि उनाव होनानै होफिनसै। दा आङो बिकास गेमिं इउटुब चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय लोगोफोर। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो दे। दा फोरमाय नार्जारिनि कमेन्टआ आंनाव नै दा श' जादों। एबार नेक्स्टआव होनानै होनोसै फोरमाय नार्जारि फ्रेन्डनि चेनेलखौ। दा आङो बिकास गेमिं इउटुब चेनेलखौ डिसक्रिपसनाव लिंक होनानै होबाय। जायफोर सापर्ट खालामाखै दासिमबो सापर्ट खालामनानै फैदो। आर.एस. टन गेमिंआ दंखायो अलरेडि साबसक्राइब बानायखानानै लानाय। उदांसार ब्रह्मनाबो दंखायो। फोरमाय नार्जारि दं ब्र दं। अके नोंनिखौ एबार होनानै होनोसै फोरमाय नार्जारि MLN बर' खालामखानायसो। अके जायफोर खालामाखै दे खालामनानै होबानो जाबाय। गावजों गाव सापर्ट होलायनानै फैदो। खालामबाय आं फोरमाय नार्जारिनिखौ खालामनो थिनदो। आदसा रैसुमै मुसाहारिया आं चेनेलाव लिंक होआगारा डाइरेक्ट खालामनानै फैबाय। दा एबार आं नेक्स्टआव होनानै होगोन फोरमाय नार्जारि फ्रेन्डनि चेनेलखौ। दा आङो गोदान लिंक होनानै दोनदों बिकास गेमिं। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो बिकास गेमिंखौ। दा गासिबो खालामखानाय जोब गोजा नामा? बिनिखायनो रावबो सापर्ट खालामाखिसै नै। दाबो 228ल' बिकास गेमिं चेनेला। साबसक्राइबारानो खमायजोबोसो आंना। बयनाबो खमायो ब्र'। आंनाबोथ' खमायगासिनो। दा सोर आनसाबसक्राइब बानायो आं बेखौ बुजिनो मोनला। जेसेबां हायो नोंसोरो आंनि बे चेनेलनि लिंकखौ मानसिफोरनो सेयार खालामनानै हो लोगोफोर। जाहाथे जोङो बयबो इउटुब क्रियेटर फिसा फिसाफ्रा ज' जानानै जोङो साबसक्राइबारखौ राननानै लानो हायो। जेनेबा जोंनि लाइफआव जेसेबां गोदान मानसि फैगोन एसेबांनो जोंबो साबसक्राइबार मोनलांगोन। बे गोदान मानसि फैग्रानाबो साबसक्राइबारा बारायलांगोन। बेनिखायनो क्रियेटर फिसा फिसा सोरबाफोर इउटुब फिसा फिसाफोर दङब्ला सेयार खालामनानै होदो। गावजों गाव जोङो सापर्ट लालायनोसै। बेबायदिनो माथो खालामबावनो। दा जोंना बिकास गेमिं इउटुब चेनेलखौ रावबो गासिबो सापर्ट खालामखाजोबनाय गोजा। दा आङो फोरमाय नार्जारि फ्रेन्डनि चेनेलखौ होनानै होनोसै डिसक्रिपसनाव। मा होनदों जोंना उदांसार ब्रह्मआ? बिलिना आंनाव लिंक फैयाखै माथोनो। बिलिनाया थांखोना माखोथाय लाइभनिफ्राय उदांसार ब्रह्म ब्र'। माथो कमेन्टखौनो आं हरनायखौनो नुवाखिसै बिलिना खौ। दा आङो गोदान लिंक होनानै दोनदों दे। चेनेलनि मुङानो जाहैबाय फोरमाय नार्जारि। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो फोरमाय नार्जारि इउटुब चेनेलखौ। दा आंबो लाइभआव बारा गोबाव थानो सानला। लाइभखौ थाब फोजोबनोसै आंबो। जायफोर दासिमबो सापर्ट खालामाखै सापर्ट खालामदो दे फोरमाय नार्जारि इउटुब चेनेलखौ। जाय सापर्ट खालामदों कमेन्टआव खोन्थाहर। उदांसार खालामखानाय। बिकास गेमिंआबो खालामखानाय। ओमफ्राय आर्टन गेमिं फोरमाय नार्जारि आंनाव दंखायो। गासिबो गोनांखाजोब गोजा। बेनिखायनो आङो नोंसोरखौ बयखौबो बुंबाय सोरबाफोर जुदि वाट्साप ग्रुपफोर इउटुब चेनेलनि ग्रुपफोर खुलिबायदोंब्ला आंनि बे भिडिअ'खौ सेयार खालामनानै हो। जाहाथे बयबो गोदान क्रियेटरफोरा फैनानै ज' जायो। दा गासिबो खालामखानानै लाजोबनाय गोजा। बेनिखायनो जोंना साबसक्राइबारा बारायाखिसै दिनै बिराद खम। बयबो खम साबसक्राइबार मोननो हादों दिनै। फोरमाय नार्जारि इउटुब चेनेलाबो नै साबसक्राइबारखौ मोनाखिसै। आरो बिकास गेमिं दा माखासे गोदानफोर फैदोंना बिसोरो थांग'जोबबाय गासिबो। सोरबा गावसिनि चेनेलनि लिंकखौ होखांबाथाय थाङो। मा बुंनो। बिनिखायनो जोंना साबसक्राइबारा बारायनो रोङा लोगोफोर। आरो सोरबा साबसक्राइब खालामखानायबाबो आनसाबसक्राइब खालामनानै लायोब्ला। रैसुमै मुसाहारि खालामबाय आं फोरमाय नार्जारिखौ खालामनो थिनदों। अके जोंना नै दाबो सासेल' खालामदों। फोरमाय नार्जारि फ्रेन्डआ रैसुमै मुसाहारिनिखौ बेक साबसक्राइबार खालामनानै होफिनदो फ्रेन्डआ। दा
रैसुमै मुसाहारियाल' साबस्क्राइब खालामदों। दा माखासेफोरना अलरेडि साबस्क्राइब खालामनाय गोजा गासिबो। आर एस टन गेमिं आंनिखौ खनसे होफिनदो ब्र'। नेक्स्ट लाइभआव होनसै ब्र', मानो होनोब्ला दा सेकेन्ड कड होयोब्ला बयनिखौबो होनांगौ जागोन, बेनिखायनो गाज्रि मोननाङा। दा सोर सोरना दिनै आङो मोनसे खोथा सोंनोसै दे, दिनै सोर सोरना दा टटेल साबस्क्राइबारा बेसेबां जानानै दङ कमेन्ट खालामनानै खोन्थाहरजोब दे। बयबो खोन्थालायनानै लादो टटेल बेसेबां साबस्क्राइब जानानै दङ बयनाबो। गाव गावबागावनि साबस्क्राइबखौ नायनानै कमेन्टआव खोन्थाहरदो दे। दसे रायलायलायनोसै। बेसेबांथो सापर्ट खालामलायबाय थाबावनो, दा माखासे मानसिफ्रानो थांजोब्बायबा नेक्स्ट सापर्ट खालामलायनोसै ब्र'मोन, ना मा होनो? टटेलखौसो सोंदों आं ब्र'मोन। दा नोंथांनाव जेनेबा टटेल बेसेबां साबस्क्राइबार दङ, माने दिनैनि साबस्क्राइब मोननायखौ सोङाखै आङो, टटेल बेसेबां साबस्क्राइबार मोनदों बेखौ सोंदां। दा नै लाइभआवनो मानसिफ्रानो थांलाजोब्बाय, मा होनबावनो। दा दसे रायलायलायनोसै, नेक्स्ट लाइभआव फैनोसै। 1.5 घन्टा जाबाय लोगोफोर, दा नेक्स्ट लाइभ फैफिननोसै। दा जोंना रेस्टन गेमिंना टटेल दङ 40, उदांसार ब्रह्मना टटेल साबस्क्राइबार दङ 50। MLN बर' खालामखानायसो बेबो, अके। दा MLN बर'ना टटेल बेसेबां साबस्क्राइबार दङ? MLN बर'ना फोरमाय नार्जारि, औ आंनाव दं ब्र', आं होगोन दे ब्र', अके। दा रैसुमै मुसाहारियाल' साबस्क्राइब खालामदों फोरमाय नार्जारि फ्रेन्डनिखौ, माखासेफ्राथ' अलरेडि साबस्क्राइबार खालामखाजोबनाय गोजा। दानिया दे टटेल बेसेबां साबस्क्राइबार जाखो खोन्थाहरजोब। दाबो सानैल' खोन्थादों जोंना, आर एस टन गेमिं आरो उदांसार ब्रह्म। रायलायलायनोसै लोगोफोर, ना मा होनो? दा लाइभखौ आंबो बारा गोबाव थानो सानला, आरो गोदानफोर फैदोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय। सोरबाफोर लाइक खालामनो बावदोंबा लाइक खालामनानै होदो लाइभखौ। लोगोफोर सोर सोर लाइभआव दङ दे बयबो कमेन्ट खालामजोबलाय। उदांसार ब्रह्म सानै बारायदों, गाबोन खमायफिनगोनसो नामा? उदांसार ब्रह्म मोनथिया, माने जोङो साबस्क्राइबारखौ लायोब्ला बिदिनो सानसेयाव सानै साथाम साब्रैसिम लाजायो। साबासिम लायोब्ला मोनथियोब्लाथाय इउटुब टिमा मिन्थियोबाथाय माइनास खालामहरो जानांगौ जोंना। फोरमाय नार्जारिना टटेल 335ल' जादों दाबो। साबस्क्राइबारखौथ' मोनो जोङो बुथुमोब्ला, ओमफ्राय बांसिनानो आनसाबस्क्राइब जाफिनो, ना मा होनो लोगोफोर? दा आंबो सानसेखालि मा जादों, रागा जोंनानै आङो माने कमेन्टआव आङो साबस्क्राइब खालामनो थिनदों आरोखि। बिराद बुरजा साबस्क्राइब खालामबाय आं सानसेनि गेजेरावनो। दाना 80 ना बेसेबांबा साबस्क्राइब बुथुमदों आङो। 80 साबस्क्राइब बुथुमनायाव आंना उनाव अखानायै साबस्क्राइबारा बेसेबांल' थादों मिन्थिगौ, बिदिनो 20 ना 21ल' थादों आंनि साबस्क्राइबारा टटेल। 80निफ्राय 21ल' साबस्क्राइब थादोंब्ला, होनब्ला नायदो आंना बेसेबां साबस्क्राइबारा माइनास जाबोखो। दा जोंना सानसेयाव एथबां बुरजा साबस्क्राइब लानायाबो मोजां नङा, माइनास जाखायो। सानै साथाम मोननायानो जोंना जथेस्थ'। बिदिनो सानसेयाव सानै साथाम बिदि मोनलांबाय थाब्लानो बेनो थोलांगोन जोंना लासैनो। बिकास गेमिंना 228ल'सो दंसै, खमायबाय थायो सानफ्रामबो। खमायबाय थायोलै ब्र', मा होनबावनो, आंनाबो खमायलांबाय थायो। दा माखासे मानसिफ्रा रागा जोंनानैसो आनसाबस्क्राइब खालामखानानै लायोना मायोथाय, जोंनि बर'जों बर'नो गावजों गाव, बेखौथ' बुंनो रोंला दा। MLN बर'ना आंनि 436 दङ, अके।
निथा दैमारि भिडिअखौ नायालासिनो साबस्क्राइब खालामबा आनसाबस्क्राइब जालाङाखै। औ बेनो मोनसे रिजनबो जानो हागौ। जेनेबा भिडिअ नायालासिनो जोङो साबस्क्राइबल' खालामोना, बेनिबो जाहोन जागोन। जेनेबा जोङो भिडिअ नायागारा डाइरेक्ट साबस्क्राइब खालामबाय, बेनिखायनो आनसाबस्क्राइबबो जायो खोमा। दा बेनिखायनो भिडिअखौबो नायलायनांगौ जोंहा। फुल भिडिअ नायलायनांगौ आरोखि, दानला दुनला नायनो नाङा। दा मा होनबावनो लोगोफोर, दा जियानो जा सासेमोन सानैमोन बेबायदिनो प्रमसन खालामलांबाय थानोसै ना मा होनो? दा जोंना निकिथा दैमारि आब'आ गोदानै फैदों। दा जायफोर प्रमसन दा आङो फ्रेन्डनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोसै। ओमफ्राय निथा दैमारि, दा बिनि चेनेलखौ जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै होबानो जाबाय। आं डिसक्रिपसनाव होनानै गालांसै फ्रेन्डनि चेनेलखौ। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। आं दा लाइभखौ बारा गोबाव थानो सानला। गोदानै फैदोंबा कमेन्ट खालामहर, सोर सोर गोदानै दङ। लाइभखौ लाइक खालामनानै हो लोगोसे। MLN बर' 6ल' मोनदों आंनिया, 6 जन मोनबाय। ओमफ्राय माखासे मानसिफ्रा आनसाबस्क्राइब खालामबाथाय, सासे खालामबाथाय 7 गाहाम माइनास जाफादेरो। बिकास गेमिं, दे सोर सोर दङ सापर्ट खालामनानै फैदो। आं दा गोदान डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनदों। कमेन्ट खालामनानै खोन्थाहर जाय जाय सापर्ट खालामदों। फ्रेन्डनिया माथो अलरेडि 1K साबस्क्राइबार जानानै दंखायो। निथा दैमारि, वाट्स टाइमा बेसेबां जाखो फ्रेन्ड नोंनिया? लाइभआव दङब्ला कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। निथा दैमारिया आंनि लाइभआव दङब्ला। साबस्क्राइबाराथ' दङ दंनाया, गावनि आन्था दङ। ओमफ्राय साबस्क्राइबाराथ' कमप्लिट जाबाय मनिटाइजेसननि बेलायाव। ओमफ्राय वाट्स टाइमाथ' जोंना मेना जोंना वाट्स टाइमखौ मोननो नागिरा। मानसि भिडिअ नायाबानो वाट्स टाइमा बाराया। निथा दैमारि फ्रेन्डआ दा टटेल वाट्स टाइमा बेसेबां जाखो कमेन्ट खालामनानै खोन्थाहर, जुदि लाइभआव दङब्ला। मोनथिनो लुगैदों। निथा दैमारि इउटुब चेनेला लाइभआव दंना गैला, थांखो ना माखो? जोंना लाइभआव गोदानै फैदों SR स्टुडिअ प्रडाक्सन। आदा आं दासो। अके SR स्टुडिअ प्रडाक्सन ब्र', दा नोंथाङा आंनि लाइभआव फार्स्ट टाइम फैनायनि थाखाय थेंक इउ। प्रमसन खालामगासिनो, ओमफ्राय आं प्रमसन खालामनायखौ दोनथ'नो सानबाय। माने आङो लाइभ फैनाया बिराद गोबाव जाबाय। 1 घन्टानि बारबाय आं लाइभ फैनाया, 1.5 घन्टासो जाबाय। स्टुडिअ प्रडाक्सन आंनिखौ होस्रादो आदा। अके नोंनिखौ लास्ट होस्रानोसै ब्र'। दा आङो दा डिसक्रिपसनाव गोदान लिंक होनानै दोनदों। चेनेलनि मुङानो जाहैबाय निथा दैमारि। जायफोर सापर्ट खालामाखै सापर्ट खालामनानै फैदो। दा जोंना निथा दैमारिया लाइभनिफ्राय थांखो ना माखो, आङो वाट्स टाइमा बेसेबां जाखो बेखौ सोंहरदोंमोन। दा फ्रेन्डआ रिप्लाय होनो हायाखिसै। लाइभनिफ्राय थांबाय जानांगौ ब्र' फ्रेन्डआ। दा आङो गोदान लिंक होनानै होनोसै। आदसा मोनसेल' भिडिअ दङ दाबो, चेनेलाबो गोदानसो। र' एबाउट सेक्सनखौ नायनि। चेनेलानो मैयासो खुलिनाय नामा ब्र' नोंनि चेनेला? SR स्टुडिअ प्रडाक्सन। दा आंनि चेनेलखौ नोङो सापर्ट खालामाखैबा सापर्ट खालामनानै लादो। नोंनि चेनेलखौ आङो सापर्ट खालामनानै लाबाय। दा लोगोसे चेनेलखौबो आङो डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनसै। चेनेलखौ आं डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोनबाय। जायफोर लाइभआव दङ सापर्ट खालामनानै फैदो ब्र'नि चेनेलखौ। दा ब्र'आ मा टाइपआव भिडिअ हगारनो नागिरदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। जेनेबा मानि सायाव चेनेल खुलिनो नागिरदों नोंथाङा? स्टेटास भिडिअ ना सर्ट भिडिअ? जोंना दासान्दि सर्ट भिडिअफ्रा बिराद
जानो हमदों जायफोर माने मोजां सर्ट भिडिअ खालामो बिनि चेनेला ग्र' जालाङो। सर्ट मुभि दाना फिल्मफोरखौनो बारा नायला जोंना माने सर्ट भिडिअ'आसो बांसिन माबा जानोसै दाना सेल जानोसै सर्ट भिडिअ'आ मोजांल' लाबोबाय था जायफोर सर्ट भिडिअ खालामनो सानदों। इउटुब चेनेलखौ खुलियोब्ला साननानै खुलिगौ मा टाइपआव मानि सायाव भिडिअ खालामगोन जाहाथे उनाव गोनो गोथो जाया चेनेल खुलिखांनानै। ओमफ्राय जै चेनेलखौ खुलिबाय बे मोनसेनिल' भिडिअ लाबोबाय था, जेनेबा ब्लग चेनेलबा ब्लग लाबोबाय थादो, ओमफ्राय निउसफोर होयोबा निउसफोर लाबोबाय थादो। बेबायदिनो गेमिं चेनेल खुलिदोंबा गेमनिल' भिडिअ लाबोबाय था, बेयाव नोंथाङा ब्लग भिडिअ दालाबो। चेनेला प्रब्लेम जायो, माखासे भिउवारफ्रा माने गेमनि भिडिअल' नायनो मोजां मोनो, नोंनिखौ ब्लग भिडिअ नुयोब्ला बियो बानानै आनसाबस्क्राइब खालामफिनगोनबो जानो हागौ। SR स्टुडिअ प्रडाक्सन गोदानसो, आं चेनेलाव नायनानै गोदानसो बायदि मोनखादों नोंनिखौ। दा नोंथाङा मानि सायाव भिडिअ बानायगोन खोन्थाहर आंनो कमेन्टआव। जायफोर लाइक खालामाखै लाइक खालामनानै हो लाइभखौ लोगोफोर। दा आङो दोनथ'नोसै ना मा होनो, नेक्स्ट लाइभआव फैफिनबानो जाबाय ब्रमोन सोर सोर दा आंनि लाइभआव दङ। नेक्स्ट लाइभआव फैफिननो थाखाय नटिफिकेसनखौ अन होनानै ला। SR स्टुडिअ प्रडाक्सनखौ खालामबाय फ्रेन्ड, आंखौबो खालाम। अके, जोंना रैसुमै मुसाहारि फ्रेन्डआ SR स्टुडिअ प्रडाक्सननिखौ खालामनानै होबाय। दा आङो दोनथ'नोसै लाइभखौ, नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन बयखौबो। दा बाय बाय लोगोफोर, नेक्स्ट लाइभआव फैनो बयबो रेडि जाबानो जाबाय, नटिफिकेसनखौ अन खालामनानै लाबानो जाबाय। दा लाइभखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो।